खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो नैबे समाव आङो बरायनो लाबाय नैबे समाव नोंथांमोनजों गोबांखिनि बाथ्रा जाय बाथ्राया ससियेल मिडियानि गेजेरजों आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे सोंथि जाखांदों BTR एकर्डआ मा जाखो दिनैनि तारिखाव दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डखौ लानानै मा खामानि मावखो आरो मा जाफुंसारखो दिनैनि तारिखाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ दिनैनि तारिखाव मा खामानि मावदों दा बेनि सायाव गोबां सोंथि जायखौ रायजो राजाफोरा दिनैनि तारिखाव सोंगासिनो आरो बेफोर बाथ्राखौ लानानैनो दिनै बड'लेण्ड बुब्लिया मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथांजों मोगा-मोगि लागोन आरो बे मोगा-मोगिनि गेजेरजों नोंथांमोनजों गोबां बाथ्राखौ मोनथिहोगोन नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि जानानै बरायनो लाबाय आथिखालाव गोबां सुबुंफोरानो सोंथि सिखांदों रायजो राजा बर' रायजो राजाफोरनियाव मोनसे सोंथिया जाखांबाय थादों जे BTR एकर्डखौ लानानै दा BTR एकर्डआ 2.5 बोसोर जानानै थांबाय दिनैनि तारिखाव माबायदि थासारियाव दं बेखौ रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैदों आङो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि साफ्रोम सोद्रोमानिसिम आङो साबायखर बावबाय माखासे कुइसनफोरखौ लानानै बा मोगा-मोगि लानायनि जे मोनसे दिनै हाबाफारि लादों गुबै बाथ्राया जाहैबाय जे BTR जि गोजोन गोरोबथा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बे जानानै थांबाय बिनि उनावनो गासै बुहुमानो कभिड महामारिजों मोगा-मोगि जानो गोनां जादों नाथाय जोंनि जि स्पिरिट बे एकर्डनि जिखिनि माने दफाफोर दंमोन बे दफाफोरखौ मावफुंनांगौनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा सिन्स माने एकर्ड खालामनायनि डे 1निफ्रायनो जोङो दासिम दिनै 2022नि माने जुलाइनि दिनै 27 माने अलमस्ट बे मोनसे कोइन्सिडेन्ट जे जानुवारि 27 आरो दिनै माने मोगा-मोगि जिखिनि माने लादों बे 27 दा BTR एकर्डनि दफा होनना बुङोब्ला गुबैयै जि दफाफोरखौ लानानै बै एकर्डनि समाव खोब माने माइन्डलि खोब सिरियासलि थरलि NDPनि मोनब्रै आफाद ABSU आरो UBPआव डिसकास खालामनाय जादोंमोन आरो मोनफ्रोमबो जि माने आफादनि जि लिडार दैदेनगिरिफोर दंमोन बेयाव बयबो कनसेनसास जादोंमोन जे 3.1 जे जोंहा माने सिमा बारायनांगौ नैबे एकर्डनि नुसारनाय आरो जोङो लुबैनाय जोंनि जि एसपिरेसन जोंहा सिमा बारायनांगौ बर' आरो ट्राइबेल गामिखौ जों सोसननांगौ बे मोनसे एजेन्डाखौ लानानैनो जोङो बे सुक्तिखौ मोनसे माने टप सुक्ति होननानै जों खालामनाय जादोंमोन आरो बे हिसाबैनो संकसनिफ्राय 5.2 मासबादसिम नङालासिनो मासबाद बा 5.2खौ एक्सपान्ड खालामनानै मर एक्सटेनसन खालामनानै माने सिमलुगुरि गहपुर माने लखिमपुरनि पार्सियेल बे सिमलुगुरिसिम बेखौ एक्सपानसन खालामनांगौ आरो बे खामानिखौ लानानैनो बार्मा कमिसन दानाय जाबाय बार्मा बिथाङा थैबाय दिनै माने भुटाननि साहाबा दङ आरो भुटाननि बिथाङा खामानिखौ मावगासिनो दङ दा मोननै एंगोलाव जोङो एप्रच खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा जों जिरायनानै थायाखै गुबै बाथ्राया जाहैबाय जे कमिसना जिखिनि खामानि मावनांगौ दाजाबनांगौनि बेलायाव आरो दानख'नायनिबो माखासे एप्लिकेसन होदों बे दानख'नायनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेयाव माने सापर्ट गैया दा बेखौ लानानै जोङो डिसकास खालामबाय थादों स्टाडि खालामबाय थादों जे जिफोर ओनसोल जिफोर बाउन्डारि ओनसोल दङ बे ओनसोलाव माने पपुलेसननि संख्याया बारा आरो बेयाव माने बर' मानसि गैया ट्राइबेल मानसि गैया बे हाया ट्राइबेल बेलेन्ड ब्लकबो नङा भेरि माच डिस्टार्बिं माखासे माने लकेसन बा पइन्टफोर दङ बे पइन्टफोरखौ एक्सक्लुजन खालामनो थाखाय डिमान्ड खालामदों आरो लास्ट माने 30-35 इयार्सआव माने इलिगेल माइग्रेन्ट एनक्रचमेन्ट बेबायदि जाबाय थादों दा बे पार्टफोरखौ बे पइन्टफोरखौ जों स्टाडि खालामबाय थादों जे बेखौ दानख'नायाव बर' जातिनि दानि जि मोनसे जोंनि जि माने अट'नमास जि मोनसे रिजन बे जि माने जोंनि स्टेटास बे जाहाथे खुनु कारनाव डाइल्युट जाया आरो बे माने स्पिरिटखौनो लानानै जों बयजोंबो डिसकास खालामदों आरो खालामबावगोन दा दानख'नो बिग्राफोरनि बे मेटारखौ लानानै जों स्टाडि खालामदों नै बेलायावनो गोबां खायसे दैदेनगिरिफोरा बुंनो नागिरो BTCआव थाखानाय जायगाफोरखौसो बेवहाय दानख'नायनि दं खुनु दाजाबनायनि बाथ्रा गैया होननानै बुंनो नागिरो बे बाथ्रायाथ' मा बुंनो नागिरो बे बाथ्राया स्पष्ट जे बर' मुभमेन्ट अर्गेनाइजेसनफ्रा
गामि दाजाबनाय बा एरिया सोसननायनि थाखाय माने टेबोलाव जेला टक जादोंमोन बे क्लियार काट डिमान्ड होदों आरो बे डिमान्डआ जेब्ला माने बुजा बुजिया फाइनाल जादों बिनि उनाव सुक्ति जादों फाइनाल माने द्र जायाखैमोन नाथाय बिटिआर सुक्तिनि समाव समनि आंखालाव माखासे जिखिनि ग्राउन्ड वर्क खालामनांगौ बेखौ खालामनो हास्लाबैयाव नाथाय जोंनिफ्राय बबे एरियाखौ सोनांगौ बेसेबां गामि सोनांगौ बेसेबां वाइल्ड लाइफ सेंचुरी बा नेशनेल पार्क बा रिजार्व फरेस्ट फैगोन बे गासैखौबो जमा होदों आरो बेखायनो लिरदों जे एज डिमान्डेड बाय द बड' मुभमेन्ट अर्गेनाइजेशन दा बे हिसाबै सनितपुर बिश्वनाथखौ सोसननाया बे भारत सरकारनि नेशनेल कमिटमेन्ट आसामनि बै समनि सर्बानन्द सनवाल चिफ मिनिस्टार आरो दानि चिफ मिनिस्टार बै समनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि कमिटमेन्ट आरो बे कमिटमेन्टनिफ्राय बिथांमोना दोरोदनो हाया दा बेखौ लानानै जोंहा मावनो गोनां दङ बेखौ लानानै डिबेट खालामनांगौ दङ होननानै आं सानाखै आरो बयबो सोसननायनि थाखाय बयबो खामानि मावनांगौ बेयाव बेखौ लानानै डिबेट खालामनो प्रयोजन गैया दा बाथ्राया जाहैबाय जे 3.1 जोंनि मेजर आरो बेजों बिटिआरनि मोदोमा बाङोब्लासो जों माबा मोनसे मोगथाङाव मोनबाय बेखौ बयबो फिल जागोन आरो बे जोंनि मोनसे ड्रिम आरो बे ड्रिमखौ जों रियेलिटियाव कनभार्ट खालामनांगोन दा माब्ला जागोन होननानै रायजो राजाफोरा सोंथि खालामो बेवहाय बुंदों जागोन होननानै बुङो खिन्थु जाखिनि समाव जिहेतु 6 मान्थ्सनि गेजेराव कमिसन दानायनि गेजेरजों जाफुंनायनि बाथ्रा नाथाय दिनैसिमबो जायाखै बेनि गेजेरावनो सोंथि सिखांदों दा नैबे समाव जे मानि थाखाय जायाखै होननानै सोंथि सोंदों मानो दाजाबोब्ला माब्ला दाजाबगोन आरो बेवहाय जाखिनि बेवहाय दानख'योबा माब्ला दानख'गोन बे मोनसे सोंथिया जाखांबाय थादों ना बे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंनो लुबैयो जे बार्मा कमिसना कभिड सिटुएसन मोनबाय इलेक्शन खेबनै मोनबाय बिनि उनाव बिथाङा कभिडजों माने रुंसारि जालांबाय बिनि नेक्स्ट बाइ इलेक्शन फैबाय आसामाव आरो बिनि उनाव माने भुटाननि साहबखौ माने बिनि चेयारमेन पार्टिनाय जाबाय दा बाथ्राया जाहैबाय मा जे सुइटेबल मानसि सुइटेबल अफिसार नागिरना मोनाखै रिटायार्ड मानसि जों नागिरदोंमोन बर' मानसि जोङो प्रपज खालामदों खिन्थु सरकारा सानबाय जे बर' होयोब्ला नन बर'फ्रा दावराव खालायगोन आरो जोंबो बुंबाय जे बर' मानसि होनो हायाब्ला खिन्थु असमिया मानसिबो होनो मोननाय नङा खारन बेयाव माने माखासे इजमनि बाथ्रा फैयो आरो बे मोनसे कनफ्लिक्ट आरो कन्ट्राडिक्सन फैयो दा बेखायनो बर'बो नङा आरो आसामनिबो नङा गुबुन मानसि खिन्थु बिथाङा जोंनि फेभाराव जोंनि इन्ट्रेस्टआव खामानि मावगोन बेखौ नागिरनायावनो 3 माससो टाइम थांदों आरो बिनि उनाव भुटाननिखौ दायित्व होबाय भुटाननिया दायो खामानि मावगासिनो दङ दा 2.5 बोसोर बारबाय येस डेफिनेटलि बे मोनसे साननो गोनां बाथ्रा आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव बेखौ लानानै मर सिरियास आरो मर कनसार्न दा बेखायनो जों बुंदों जे नेक्स्ट 6 मास माने कमिसना रिकमेन्डेसन बा रिपर्ट जमा होनायनिफ्राय लानानै आसाम सरकारनि केबिनेट बा माने एसेम्बलि हाउसआव बेखौ लाबोनो जिबायदि मोनसे प्रक्रिया जिखिनि सिस्टेमफोर दङ फाइनाल गभर्नरनि नटिफिकेसनसिम जे बेखिनि एरिया बेखिनि गामि बेखिनि रेभिनिउ बेखिनि फरेस्ट एफआरसि भिलेज बेखिनि फरेस्ट भिलेज वाइल्ड लाइफ नेशनेल पार्क जिखिनि दङ आरो एडिसनेल खोलाहा थानाय जिखिनि जोङो डिमान्ड खालामदों माने सुबा माखासे थाबोनाय 95 भिलेजनि जिखिनि क्लेम खालामदों बेखिनिखौ गथा खालामनानै नटिफाइ खालामनायसिम 6 मास टाइम जोङो होदों आरो बे 6 मासाव बियो जानांगोन कारण 2023 फैनाय लोगो लोगो पार्लियामेन्ट इलेक्शननि मोनसे कुचकावाज फैगोन बिनि उनाव 24आव पार्लियामेन्ट 25आव काउन्सिल इलेक्शन 26आव एसेम्बलि दा बे पलिटिक्स आरो ससियेल माने बेजों रिलेटेड थानाय मेटार बेखायनो बेखौ जेसेबां हायो नैबे 22आनो जोंनि थाखाय बेस्ट टाइम आरो बे टाइमखौ जों आखाइनिफ्राय हगारनो हाया दा बेखायनो बाउन्डारि कमिसननि खामानिया गोख्रैनो जोबनांगौ जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामखौ स्ट्रंलि जों डिमान्ड होदों आरो पलिटिकेल लेभेलावबो गिबि मन्त्रि बिथांखौ जोङो प्रेसाराइज खालामदों नोंथाङा जि कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्टखौ मावफुंनांगौ आदार देन डेट एकर्ड इमप्लिमेन्टेसन होनना बुङोब्ला आर्टिकेल 280 बे दाबो गभर्नमेन्ट अफ इन्डिया लेभेलाव जि डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्रा दंमोन बेयो दाबो जायाखै फारसेथिं एसटिपि कार्बि आंलंनि जि इस्यु दङ हिल स्टेटासनि कार्बि सुक्ति जाबाय कार्बिफ्रा प्लेनाव माने प्लेन हिल्स माने प्लेननि एसटि नागिरदों दा बेखौ जों बुंदों मिउचुएल जोंहा रिसेन्टलि भारतनि माने ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार अजय मुन्डा बिथांजों मिटिं दङ आरो बिनि उनाव गुबुन गुबुन लेभेलावबो मिटिं जागोन बे मेटारफ्रा लेभेलावगोन दा पार्लियामेन्ट सोलिगासिनो दङ जों बुंदों जे जोंनि मेटारखौ डिसकास खालामनांगौ आरो बेयाव प्लेनाव कार्बिफोर आरो हिलाव बर'फोरखौ भाइस भार्सा जुदि खालायोब्ला बर' गोरोबथा आरो कार्बि गोरोबथा मोननैबो इमप्लिमेन्टेसना जोबो आरो बे लं स्टेन्डिं जि जोंनि जि माने एसपिरेसनमोन बे जोबलांगोन गुबुन फारसेथिं जोङो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा होनाय बे खामानिखौ लानानै सनितपुरनि डिसिआ बेखौ दायो
मावनो थाखाय माने आरो वान स्टेप एहेड आवगायदों चिफ मिनिस्टारा डाइरेक्सन होदों जे इमिडिएट बेखौ होनांगौ दा 15 आगस्टखौ मोनसे चेप्टार मोनसे डेडलाइन होदों जे 15 आगस्टनि सिगां मोनसे फेज होनांगौ आरो बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ दा बे खामानिखौ जों इन्टारनेलि मावदों आरो बेफोरखौथ' गोबां खोथाखौ बुंनानै मावनो गोनां गैया बे इन्टारनेलि जालांगोन गुबुन फारसेथिं बर' कसारि काउन्सिलनि माने गामि नटिफिकेसन खालामनांगौ समस्ति दानांगौ इलेक्सन पार्टिनांगौ कारण जेब्लासिम इलेक्सन जाया समस्ति दाया गामि नटिफाइ जाया एरिया अफ माने नोङो अपारेशन बा एरिया अफ डेभलपमेन्टनि थाखाय बे आख' फाख' जागोन आरो मोर अट'नमि बा अट'नमास माने स्टेटास बेखौ फुल प्रेजेक्ट मोननाय नङा आरो फारसेथिं आसाम सरकारा बाजेटखौ मोजाङै होनाय नङा दा एनडिपि रिलेटेड माखासे इस्यु थाबाय बे बाथ्राखौ लानानै जिखिनि रिहेबिलिटेसन आद्रा मोनबावनांगौ बेखौथ' होखानांगोनखा आरो बे डिमान्डखौ अलरेडि मोनब्रैबो एनडिपि आफादा प्लेस खालामबाय 11 जुनाव जोङो मोनब्रैबो एनडिपि आफाद आरो इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै मिटिं जिरायदों केस उइड्रलनि बाथ्रा जे बियो स्पिड आप जानांगौ बिराद स्ल' जादों आरो जेलाव थानाय जिखिनि जोंनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ दिहुननांगौ आरो बेखौ लानानै आसाम सरकार भारत सरकारा जिखिनि खामानि मावनांगौ बेयाव डिले खालामनायनि बाथ्रा गैया आरो गोबां मानसिया अलरेडि बिसोर 9-10 बोसोर गाहाम जेल जानानै दङ बिथांमोनखौ दिनै रिलिज होनायनि टाइम जाबाय नाथाय बेखौ माने आवगायाखै दा बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो बुंबाय थादों किन्तु बाथ्राया जाहैबाय जे एनडिपिनि जायफोर सिगनेटरि जायफोर दैदेनगिरि दिनै सरकाराव थांबाय बिथांमोनाबो खामानि मावनांगोन कारण बिथांमोना आखाइ सुनानै थाबाथ' जानाय नङा दा बेखौनो आं खावलायो जे इट्स एन्ड एभ्रि बयहाबो रेसपन्सिबिलिटि दङ दानि काउन्सिल सरकार प्रमद बर' बिथां गबिन्द बसुमतारी आरो माने टीम माने BTR काउन्सिल आरो आसामाव जायफोर एमएलए आरो मन्त्रि दङ बिथांमोना माने सल रेसपन्सिबिलिटि लानांगौ आरो बेखायनो जोंनिफ्राय बुंबाय थादों जे बे जि सरकार 2.5 बोसोर थांबाय आरो 2.5 बोसोर दंबावो बे सरकारा जाबाय एकर्डनि मेन्डेटआव फैनाय सरकार गोदो आसाम सुक्ति आसाम एकर्ड जानायनि उनाव प्रफुल्ल महन्तनि जि सरकारमोन बे आसाम सुक्तिनि मेन्डेटनि सरकार आरो बे सरकाराव फैनानै एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौ दा बेखायनो नैबे सरकारा एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव नुदों जों बिथांमोनाबो गोसो होनानै खामानि मावबाय थादों किन्तु मोर प्रेक्टिकेल आरो मोर माने प्रेगमेटिक पलिसिनि गेजेरजों एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ सेन्ट्रेल स्टेट पलिटिकेल लेभेलाव सल्युसननि थाखाय बा इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावनांगौ जों बेखौ लुबैजादों न' बड'लेण्ड न' रेस्ट जै बर' हारिनि जै मोनसे स्ल'गान लानानै दिनै सोमावसारनाय जाबावगोन मा बुंगोन बे समाव ना बड'लेण्डआ जाबाय बर' हारिनि मोनसे बिखा बिख्लोजों आरो आत्ममर्यादा जातीयताबाद आरो माहारिनि रैखाथि थामोन्थाजों सोमोन्दो थानाय मोनसे दाबि आरो उदायासल दाबिनिफ्राय लानानै एबसुआ PTCखौ मदद होबोदों बिनि उनाव बर' थुनलाइ आफादनि भाषा आन्दलननि बेयाव एबसुनि बैसोरनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावदों फैयै फैयै 1986आव बड'फाया एबसुनि आफादगिरि जाबाय 87नि 2 मार्चनिफ्राय बड'लेण्ड स्टेटनि थाखाय माने आन्दलन जाबाय 4 बोसोर आन्दलनाव माने जि लेभेलनि आन्दलन जाबाय दिनै बिश्वआव बा भारतआव बियो मोनसे माने नजिरबिहीन मोनसे जारिमिन आरो बेबायदि आन्दलनखौ जों गुबुन गुबुन बिश्वनि माने गुबुन गुबुन लेभेलाव बा गुबुन गुबुन रिजनाव नुदोंब्लाबो बे सेम केटेगरिनि डेम'क्रेटिक पिसफुल मुभमेन्ट जादों नाथाय बे पिसफुल मुभमेन्टखौ डमिनेन्स खालामनो नागिरनायाव भाइलेन्सआ आरम्भ जादों भाइलेन्सखौ बर' जाति बा बर' हारि आरो एबसुआ खालामाखै भाइलेन्सखौ सरकार पक्षनिफ्रायसो खालामजेनदों बिनि उनाव 93आव सुक्ति जाबाय सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांनि दैदेननायाव आरो फिन आन्दलना स्टार्ट जाफिनबाय एबसुआबो गणतान्त्रिक आन्दलन खालामबाय BLTनि आर्मस मुभमेन्ट 2003आव सुक्ति जाबाय बिनि उनाव नोङो फैयै फैयै फिन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 2009 आरो 10निफ्राय बड'लेण्ड आन्दलनखौ थामथि खेबनि थाखाय स्टार्ट खालामनाय जाबाय प्रमद बर'नि दैदेननायाव बै समाव 96आव सोमब्ला बसुमतारी बिनि उनाव UG ब्रह्मनि नेतृत्व आन्दलना आरम्भ जादों दा बे गासै गिबि सेप्टारफोरखौ नायोब्ला बड'लेण्ड आन्दलननि जि लिगेसि बड'लेण्ड आन्दलनखौ लिड लानानै फेस मेनाराव स्टेप वाइज बर' माहारिया सिगांबो बे बाथ्राखौ माने आन्दलननि गेजेर गेजेर स्टाडि खालामदों डिसकासन खालामबोदों जे जोङो खेबसेनो बड'लेण्ड मोननायनि थाखाय जिखिनि आन्दलन जों खालामबोदों हानायखिनिखौ बर' जातिया नाजाबोदों किन्तु बेखौ गोबां
जाहोननि थाखाय गोबां कारनाव जोङो खनसेनो माने जोंनि डिमान्डखौ जों मोननो हायाखै फेस मेनाराव BSC 6 सिडुल BTC काउन्सिल 6 सिडुलखौ बिथा खालामनानै BTR माने जोङो मोनबाय दा न' बड'लेण्ड न' रेस गोदोबो गोबां माने अर्गेनाइजेसनफ्रा भइसखौ रेस खालामदों दिनै गोदानै सोरबा आफादा बेखौ डिमान्डखौ रेस खालामफिननाय जों नुनो मोन्दों बेखौ लानानै आंहा बुंनो गोनां गैया आरो बाजानांगौबो गैया डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जोङो बयबो भइस होनो हायो खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि टप प्रायरिटिया जाबाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन खारन जोङो बे एकर्डखौ खालामबाय एकर्डआव बर' जातिनि थांनाय थैनायनि बाथ्रा दङ एकर्डआव मोर इनक्लुजननि बाथ्रा दङ एकर्डआव कार्बि आंलंनि इस्युनि बाथ्रा दङ 6 सिडुलनि बाहेरायाव रायजो जानाय बर'फोरनि माने लेन्ड राइटनिफ्राय लानानै पलिटिकेल आरो कन्स्टिटिउसनेल राइटनि बाथ्रा एकर्डआव लिरनाय दङ बर' कसारि काउन्सिलनि बाथ्रा बे एकर्डजों जोंनि 6थि फारिलाइनि 6 सिडुल काउन्सिलखौ मोर माने क्षमता माने मोर माने अट'नमि बेखौ खालामनायनि जि बाथ्रा दङ दा बेफोरखौ जोङो मावनांगोन आरो जुदि एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जाया अमित शाह बिथाङा बुंदों जे 2024नि सिगां माने A to Z एकर्डनि इमप्लिमेन्टेसना जागोन दा 2024नि सिगां जुदि जाया बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै जों आन्दलन खालामगोन आरो बे आन्दलनानो थाङै मोनसे समाव बे मुल ट्रेकआव आरो बे सहैफिनगोन दा आं बेखायनो बुंनो नागिरदों जे जिखि संगठनानो जिखि मानसियानो आवाज होआ मानो बे बिथांमोननि डेम'क्रेटिक राइट आंहा बुंनो गोनां गैया खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा 30 बोसोर बड'लेण्ड सोमावसारनायखौ लिड खालामबोबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि बेस्ट आरो सुइटेबल प्लेटफर्म गैया खारन भारत सरकार भारतनि खना खनला गासैबो मिथियो जे एबसुआ बड'लेण्ड आन्दलनखौ लिड खालामबोदों आरो बड'लेण्डनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों बर' माहारिया सोमावसारनानै 1132 मुंख्लं जाबाय BLTनि टाइमाव मुंख्लं जाबाय NDBनि टाइमाव मुंख्लं जाबाय दा प्राय 5000नि बारा दा बेखायनो एबसुनि प्लेटफर्मजों बड'लेण्ड दाबिया जेब्ला थाङो भारत सरकाराबो बेखौ साननो बायद' जायो दा गुबुन प्लेटफर्मजों जुदि बड'लेण्ड डिमान्डआ थाङोब्ला बे बेसेबां माने गोहोम गोलैगोन बेखौ टाइमासो बुंगोन आंहा बेयाव कमेन्ट होनो गोनां जेबो गैया दा बेखायनो एबसुआ जि लेगेसिखौ एस्टाब्लिश खालामबाय भारत राष्ट्रआव बा प्राइम मिनिस्टार अफिस हम मिनिस्टार अफिसाव जि लेगेसिखौ एस्टाब्लिश खालामबाय जे एबसुनि सोमावसारनायजोंनो दिनै मोनथाम सुक्ति मोनबाय न' डाउट बेयाव BLT आरो NDBनि माने सेक्रिफाइस दङ बिथांमोननि सोल माने सोमावसारनायनि बिहोमा दङ खिन्थु एबसुआबो डेम'क्रेटिक आन्दलननि गेजेरजों बेखिनि सफैबाय दा बेखायनो न' बड'लेण्ड न' रेस बे भइसआ माने दुलाराय बर' फरायसा आफादा रेस खालामदों आरो माने जानदेंगे राजलेंगे दा बे स्ल'गानफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबाया बेखौ रेस खालामदों आंहा बुंनो गोनां गैया खिन्थु जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ धैर्यनि गेजेरजों जोङो आवगायलांनांगोन आरो इम'सन आरो आबेगा जों आन्दलना जायोब्लाबो अकल आन्दलनजोंल' नोंहा जुदि फुल प्रिपेरेसन फुल डिप्ल'मेसि फुल स्ट्रेटेजि गैयाब्ला अकल आन्दलनल' खालामनानै नोङो मोनसे दाबि जि दाबिया जाबाय पलिटिकेल दाबि जि दाबिया जाबाय मोनसे माने मेजर भारतनि माने कन्स्टिटिउसनाव थानाय दाबि बे दाबिखौ नों कनसिड खालामहैनांगौ गासैबो बेकग्राउन्डखौ नोङो मजबुत खालामनांगोन दा बेखायनो BTR एकर्डआव मोनसे बाथ्रा मख'ना दं फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ बाथ्रा बुंदों जायखौ लानानैनो दिनै खायसे सोमावसारग्रा आफादफोरा दा गोदान जोनोम मोननाय आरो गुबुन सुबुंफोरा बुंनो नागिरो जे एबसुआ फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ जिहथे जाबाय बिथांमोना दाबि खालामनो हाला बड'लेण्ड दाबि खालामनो हाला जायनि थाखायनो जों ओंखारनो गोनां जादों होननानै बै बाथ्राखौ रायजो राजानि सिगाङाव बुंदों दा बेनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथाङा रिप्रेजेन्टेटिभ खालामगासिनो बे हिसाबै माबाफोर बुंगोन नामा बेनि सायाव ना फाइनाल आरो कमप्रिहेन्सिभ बेबायदि कुनु माने हार्ड एन्ड फास्ट बाथ्रा गैया एकर्डआव जिखि लिरा मानो कुनु मोनसे जि जोंनि डिमान्ड बा जोंनि जि इस्यु बियो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ बेबायदि कुनु थाया दा बाथ्राया जाहैबाय मा जि टाइमाव सुक्ति खालामबाय आरो जि इस्युखौ लानानै जेरैबायदि डिसकास खालामबाय दा बे टाइमनि थाखाय बे डिसकासना बे जोब्बाय एकर्ड खालामबाय बे मेटारखौसो बुंदों बेयाव नोङो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ बड'लेण्ड इस्युखौ सारेन्डार खालामबाय बेखौ जोङो रेज खालामफिननो मोनलिया रावनिबो थाखाय दरजा खिरखिया बन्द जानानै थाया भारतआ गणतान्त्रिक देश फ्रिडम अफ स्पिच फ्रिडम अफ एक्सप्रेसननि जोंहा राइट दङ फान्डामेन्टेल राइट दा बेयाव बे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव डिबेट खालामनांगौ गैया आरो
रावबो भारतनि सरकारा इलेक्टेड माने जि सरकार दङ बे सरकारा रावबो जोंखौ डिक्टेसन होनो हाया जे नोंथांमोना फाइनाल आरो कम्प्रिहेन्सिभ सुक्ति खालामबाय नोंथांमोननि बड'लेण्ड दाबि खालामनो मोनलिया बड'लेण्ड इस्युखौ नोंसोरो रेज खालामनो मोनलिया बेबायदि कुनु बाथ्रा गैया कारन डेम'क्रेटिक कान्ट्रियाव सरकारा परिबर्तन जायो मोनसे सरकार थांगोन मोनसे सरकार फैगोन आरो बे सरकारनि नीति आरो पलिसिया चेन्ज जायो दा बाथ्राया जाहैबाय जे जोङो जिखौ नुबोबाय जे BLT नि आन्दोलन जाबाय थादों 93 नि उनाव 96 97 निफ्राय साइलेन्ट मोनसे आन्दोलन ABSU नि सोमब्ला बसुमतारी इउजि ब्रह्मनि दैदेननाय आन्दोलन दा बेनि आन्दोलन जाबाय थानाय 99 आव सिजफायार जादों कारगिल वार जादों मैया कारगिल विजय दिवस थांबाय बे मोनसे हिस्टोरिक डे आरो बेयाव BLT आ माने सिजफायार खालामदों जे भारत राष्ट्रनि माने जातीय चेतनाखौ जोङो माने सन्मान होनानै जोङो कारगिल युद्धनि टाइमाव जों सिजफायार खालामबाय प्रयोजनबा जों बर'फोरा कारगिलाव दावहा नांहैगोन आरो बे मोनसे सेम्पेटिखौ द्र खालामनानै सिजफायार खालामनानै टकआव जिरायबाय दा टकआव जिरायबाय थानाय समावनो 2000 सनाव माने नोङो मोनथाम उत्तराखन्ड झारखन्ड आरो छत्तीसगढ़ मोनथाम स्टेट दाबाय दा बे टाइमावबो बर'फोरा बड'लेण्ड मोननांगौमोन किन्तु बड'लेण्डखौ बाइपास खालामनानै पलिटिकेल जि मोनसे कम्पालसन आरो पलिटिकेल जि माने मोनसे माइलेज एडभान्टेजखौ लानानै मोनथाम स्टेट दाबाय बिनि उनाव 2003 आव 6 सिडुल बर्ड माने बे BTC खौ दानानै होबाय फैयै फैयै नायदो जे 2009-10 निफ्राय ABSU आन्दोलन खालामबाय NDP 2005 आव सिजफायार खालामदों टकआव दङ मनमोहन सिं बिथांजों टकआव दङ बिनि उनाव फैयै फैयै सावरायबाय थाबाय आरो जों नुबाय जे जोंनि आन्दोलना जाबाय थानाय समावनो जोंनि टकआबो सोलिबाय थादों ट्राइपार्टाइट टक सेम 2013 नि फेब्रुवारि दानाव माने भारत सरकारा तेलेंगानाखौ दानानै होबाय वायरास तेलेंगानानि चिफ मिनिस्टारखौ जबरदस्ति बोख्लायनाय जाबाय बिथाङा माने चिफ मिनिस्टारसिमनिफ्राय गारनो नागिराखैमोन आरो जों बे फेक्टरफोरखौ नायोब्ला नुयो जे बर'फोरनियाव माखासे जिखिनि जोंहा बेकग्राउन्डआव माखासे जिफोर विक पइन्टफोर दङ नाथाय जों बेखौ अपरचुनिटियाव माने कनभार्ट खालामनांगोन विक होननानै जों विकआव थाबाय जानाय नङा दा बाथ्राया जाहैबाय जे तेलेंगाना दानायाव बा झारखन्ड छत्तीसगढ़ उत्तराखन्ड दानायाव बै स्टेटनि बै ओनसोलनि माखासे पलिटिकेल पार्टिफ्रा नेशनेल आरो रिजनेल पार्टिफ्रा माने रायजो दानांगौ होननानै कमप्लिटलि बिथांमोना सापर्ट दङमोन नो डाउट बिहारखौ सिंखावनाय समाव लालुआ बुंदोंमोन जे आंनि गोथै देहानि साजों थांब्लासो बिहाराव माने सिंखावनानै गोदान रायजो जागोन नाथाय बियो माने सम्भब जायाखै रायजोआ दाजाबाय लालुआबो थैयासै स्टेटआबो दाजाबाय दा बाथ्राया जाहैबाय मा जे दिनै जोङो जेला जेला आन्दोलनखौ खालामदों जेला जेला दिल्लीयाव जों टक खालामदों आरो टकनि समाव माखासे जोङो काउन्टार फेस जानो गोनां जादों जे बर'फोरा पलिटिकेलि 10-12 जन MLA देरहानो हायो बर'आ मोनसेल' MP क'क्राझार लकसभा समस्ति देरहानो हायो नाथाय दिनै खननै जाबाय जे बेयाव बर'नि फेभाराव MP गैया दिनै रायजो सभायाव गोदानै जों MP मोनफिनबाय दा बे जि पलिटिकेल बेकग्राउन्ड बे बेकग्राउन्डआ अल ओभार इन्डियानि पलिटिक्सखौ जों माने इनफ्लुयेन्स खालामनो हाया कनभिन्स खालामनो हाया आरो आसामाव जाय रुलिंआव थायो बा अपोजिसनाव थायो बिसोरो बड'लेण्ड स्टेट दानायाव मालाबा सापर्ट खालामबाय बे रिजनेल जा बे माने नेशनेल पार्टि जा बे जोंनि बिराद गिदिर विक पइन्ट आरो जों बेखौ माने अपरचुनिटियाव माने कनभार्ट खालामनो हायाखै बिनि बादैबो जोंहा डेमोग्राफि थाबाय पपुलेसन पेटार्न थाबाय ST पपुलेसना जुदि बास्तबाव बुंनांगौब्ला बेखौथ' नों लाखोमानायनि बाथ्रा गैला गोदो जों बुङोमोन बर'आ 40 लाख ग्रेट बड' नेशननि बाथ्रा जोङो गोदोबो बुंबोदों दाबो बुंबोदों आरो जोङो बुंदों मालाबा बर'आ माने 25 लाख बास्तबाव बर'आ बेसेबां दङ जोंबो मिथिगौ दा जोङो गासै बर' ग्रुपखौनो लानानै जोङो जुजिनायनि बाथ्रा सानदोंमोन नाथाय गावबागाव बयबो गावबागाव आइडेन्टिटिखौ लानानै दिनै बेस्थ' दा बेखायनो बर'आ सिंगोल जानानै सिंगोल लार्जेस्ट ट्राइबेल हिसाबै जोङो माने नाम्बारा बाराब्लाबो BTR नि पपुलेसन 32 दा 35 लाख जि बुङा मानो दा एक्जिस्टिं BTR आव बा प्रप'ज जोङो जिखिनि इनक्लुड खालामगोन बर'फोरा 30 बा 32% बारा गैया बा ST आ बारा गैया नन ST आसो बारा बे बेकग्राउन्डफोरखौ लानानै जों मालाबा सुथुनो गोनां जायो नाथाय बेखौ लानानै जों जेनबोआखै बेखौ लानानै जों जुक्तियाव मालाबाबो जोङो गावखौनो माने खमायनानै लायाखै जों बिनि जुक्तिनि रिप्लाइखौबो होदों जे जोंनि हायाव गुबुन एनक्रचमेन्ट जाबोदों जोंनि हायाव जोंनो मेजरिटिमोन जोंनो 50, 60, 70 मोन किन्तु गुबुना जोंखौ माने मा होनना बुङो बेखौ माइनरिटि खालामबाय दा बेखायनो नैबे जि बाथ्राखौ बुंदों जे फाइनाल आरो कमप्रिहेन्सिभ बेबायदि कुनु बाथ्रा गैया बे एकर्डआव जिखि लिरा मानो जोङो मोनसे समाव जोंनि जि मेन मुद्दा बे मुद्दाखौ
बे लिगेसिखौ जों हमफिनहैगोन आरो बिनि थाखाय टाइमासो जोंखौ खिन्थागोन। दा BTR एकर्डआव अमित शाहया नोंथाङा बुंदों अमित शाहया 2024 नि गेजेराव बेखौ मावफुंनो सिगां मावफुंनाय जागोन मा जाहोनाव बेखौ 2024 सिम डेडलाइन होनाय जाखो बेवहाय बिनि सिगां बा हमना ला बे जाखिनि एकर्ड दंमोन बे एकर्डखौ दा मावफुंनायनि सम नङामोन नामा बे मोनसे सोंथि जादों ना बेयाव बेबायदि डेडलाइननि बाथ्राया ओरैबायदि जादों जे 2020 नि 27 जानुवारियाव सुक्तिया जाबाय आरो 2019 आव NDA नि सेकेन्ड टार्म प्राइम मिनिस्टार मोदी आरो अमित शाह बिथांमोननि जि टीम बे टीमनि सेकेन्ड टार्म आरो 2020 नि 27 जानुवारि एकर्डआ जाबाय दा बिथांमोननि स्पिरिटआ जाबाय बिथांमोननि सिन्थाया जाबाय जे जोङो मोनसे एकर्ड खालामनानै कुनु मोनसे एकर्डखौ जों पेन्डिं दोना जोंनि टाइमाव जे एकर्ड जादों बे एकर्डआ जोंनि टार्मावनो माने कमप्लिट जानांगौ जोबनांगौ आरो बिनि बदनामखौ जों लानो गोसो गैया आरो बे एकर्डआ जाबाय मोनसे नेशनेल कमिटमेन्ट दा बेखायनो अमित शाह बिथाङा बुंदों जे 2024 आव जिहेतु इलेक्शन जागोन बिनि सिगांनो नैबे टार्मनि गेजेरावनो एकर्ड इमप्लिमेन्टेशना जानांगौ किन्तु बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा पलिटिकेलि आरो खोब कमिटेडलि बुंदोंब्लाबो दिनै जोङो दिल्लीयाव आरो आसामाव सेन्टार स्टेट एकर्ड इमप्लिमेन्टेशनखौ लानानै अफिसियेल लेभेलाव होम मिनिस्ट्रि लेभेलाव जिखिनि जों मुभ खालामबाय रायलायबाय जों काउन्सिल BTR काउन्सिलनि सरकारजोंबो रायलायदों दा दिल्ली आरो दिसपुराव जों मालाबा एकर्ड इमप्लिमेन्टेशनखौ लानानै एसे जोङो डिले जानाय नुदों आरो बे बाथ्राखौ लानानै जोङो गेजेर गेजेर जों रिसेन्टमेन्ट जोंनि खुद्रिनायखौ जों दिन्थिबोदों आरो बेखायनो जों बुंदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेशना 2.5 बोसोर जाबाय 2024 नि सिगां एकर्डआ फुल एन्ड फाइनाल इमप्लिमेन्ट जानांगौ बे बाथ्राखौ बुंदोंब्लाबो किन्तु माने इन लेटार एन्ड स्पिरिट ग्राउन्डआव जि स्पिडआव एकर्ड इमप्लिमेन्टेशना जानांगौ बे जायाखै आरो भारत सरकार बा दिल्लीया दा माने जोंनि बुजिनायाव जे शान्ति सुक्ति जाबाय आर्म्स ले डाउन जाबाय बड'लेण्डआव दिनै पिसफुल जाबाय बे जोंनि थाखाय बिराद मोनसे क्रेडिट बे बाथ्राखौ लानानै बिसोर गोग्गानाय मोनो किन्तु एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जिखिनि बिसोरो माने हाबा मावनांगौ बा खोब सिरियासलि बिसोरो माने आगबारायनांगौ बे बेलायाव मालाबा जोङो लेहेम जानाय आरो बिथांमोननि नेग्लिजेन्स माने एसे फिल खालामनायखौ जोङो दा एसे मोनदांदों जायनि थाखाय जोङो स्ट्रं मोनसे रिएसेन्टमेन्ट दिल्लीयावबो आरो दिसपुरावबो गिबि मन्थ्रिनि सिगाङावबो जोङो खोथाखौ बुंनाय जाबाय दा एकर्डनि बाथ्राखौनो बेवहाय बुंनो नागिरदों दा BTR एकर्डआव जाखिनि दफाफोर दंमोन 2024 नि गेजेराव मावफुंनांगौ दा बेनि गेजेराव मावफुङालासिनो बे सरकारा NDA सरकारा गोदान फैबाय दा बे हिसाबाव दुलाराय बर' फरायसा आफादाव बे एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय मा रल लानो थाखाय नोंथाङा थियारि जानानै दं ना दासिम जोङो जि माने स्पिडआव दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि फरायसा आफाद हिसाबै एकर्ड सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै सिगनेटरि जिखिनि जोंनि लिडार दंमोन बिथांमोना दिनै पलिटिकेल माने फिल्डआव थांबाय बिथांमोना दिनै माने पावाराव सरकार सालायगासिनो दङ आरो सरकार सालायनायनि गेजेरजों एकर्ड इमप्लिमेन्टेशन खालामनायनि रेसपन्सिबिलिटिखौ लानानै बिथांमोना सरकारखौ सालायदों दा बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फुल्लि इन्डिपेन्डेन्टलि जोङो जातीय गुरु दायित्व जोंनि जि माने राज धर्मखौ लानानै एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जों खामानि मावबाय थादों दा बेखायनो जोंनि फार्स्ट एन्ड फरमस्ट माने एप्रोच बा जोंनि प्लेनिंआ जाबाय 2024 नि सिगां एकर्ड इमप्लिमेन्टेशन जानांगौ आरो जुदि जायाब्ला बे 24 नि सिगां बिनि डिसिसना फैगोन जे बिनि बिकल्प पन्थाया मा जागोन रायजो राजाया दिनै आपिल खालामदों जे माने बड'लेण्ड आन्दलन खालामफिननांसिगौ सोरबा बुंदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेशना जाग्रोजोबनांगौ एकर्ड इमप्लिमेन्टेशनखौ जाग्रोआबासिनो आन्दलन खालायोबा बे मोनसे सुइसाइडेल डिसिसन जागोन खारन मोनसे एकर्ड खालामबाय मोनसे कमिटमेन्टआव हाबबाय आरो बे मोनसे नेशनेल कमिटमेन्ट अर्गेनाइजेसननिबो मोनसे माने जातीय मोनसे कमिटमेन्ट आरो बे कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनानै जोंनि जिखिनि अधिकार जों मोनबाय बे एकर्डजों बे एकर्डखौ एन्जय खालामनांगौ बे एकर्डनि क्लजफोरा इमप्लिमेन्ट जाबासो ना बर' रायजो राजा गोरिब गुन्द्रा जोंनि स्टुडेन्ट गासै हारि आरो समाज आरो ओनसोल नाङैनो जौगागोन आरो जुदि एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाब्ला एकर्डखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामनो हायाब्ला बे एकर्डजों जेबो लाब जानाय नङा दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेशना जेसेबां टाफ आरो एकर्डनि सिगां आन्दलना जेसेबां टाफ बे मोननैबो फारला मोनसेनि समान अजन होननानै आं सानो खारन आन्दलन मोनसे खालामनानै
मोनसे अधिकार मोननाय बा एकर्ड खालामफैनाय बे बिराद टाफब्लाबो पोस्ट एकर्ड माने एकर्ड जाखांनायनि उनाव दफाफोरखौ मावफुंनो हायाब्ला जोङो बे दफाजों जेबो लाब जाया दफाफोरखौ मावफुंनो हायोब्लासो बे दफाजों गासिबो लाब जागोन आरो बे दफायासो जाति मोनसेखौ आवगायनायाव माने खामानि मावहोगोन दा बेखायनो आं सानो जे एकर्ड इमप्लिमेन्टेसना माने एडेनिपस जानांगौ आरो बिनि बिकल्प पन्थाया बे टाइमाव जों बेखौ डिसिसन लानो थाखाय बाध्य जानांगौ नैबे सरकारा बे बिथिङाव आसाम सरकार आरो BTR सरकारा बे बिथिङाव खामानि मावाखै बा मावनो गोसो गैया होननानै खायसे खायसे सुबुंफोरा बुंनो नागिरो दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो ना BTR सरकारनि जे टीम दङ बिथांमोना बयबो आन्दलननि माने धाराजों फैनाय आरो आन्दलना मा आन्दलननि समाव बेसेबां गोखा गोदै सान्दुं अखा गुदुं गुसु भुगिनांदों बेखौ बयबो बुजियो आं सानो जे पावाराव फैनायनि उनावबो बिथांमोननि साननाय हनाय बिथांमोननि स्पिरिटआ चेन्ज जायाखै न' डाउट बिथांमोना पावार पलिटिक्सआव फैबाय डेभेलपमेन्टेल स्किम माबा माबि गोबां खामानि मावदों दा बेखायनो आं सानो जे जि मोनसे धाराजों जातीय धाराजों फैदोंमोन बे जातीय धाराखौ मेनटेन खालामनांगौ बेयाव बावगारनायनि बाथ्रा गैया बे आंनि स्ट्रं आपिल आरो दाबि थागोन सरकारनिसिम आरो आसाम सरकारा जाबाय मोनसे जेनेरेलाइज माने मेनाराव सोलिग्रा मोनसे सरकार आरो बिनि गेजेरावनो बर'फोरनि इस्यु थाबाय बर'फोरा आसामाव थाबाय आरो जों लार्जेस्ट ग्रुप हिसाबै थाबाय दा बेखायनो 100टायाव बर'फोरनि अंकआबो फैनांगोन आरो बर'फोरनि अंक फैनांगोनबा बर'फोरा जे बेयाव सुक्ति खालामबाय सुक्तिनि दफाया इमप्लिमेन्ट जानांगोन आरो जाय मानसिया दिनै गिबि मन्थ्रि जाना दङ बिथाङा एकर्डआव 100% जड़ित दा बिथाङा एकर्डआव जड़ित आरो बिथाङा एकर्ड इमप्लिमेन्टेसननिबो गुरु दायित्वआ बिथांनियाव दङ दा बेखायनो जों बिथांखौ बुंदों जे नोंथाङा बे दायित्वनिफ्राय कुनु कारनाव खारग'नो हाया आरो नोंथाङा जुदि जोंखौ थगायोब्ला नोंथाङा जुदि बिनिफ्राय जुदि माने डाइभार्ट जायोब्ला बिनि थाखाय रेसपन्सिबिलिटिया मोनसे टाइमाव सरकारानो जायो दा बेखायनो जोङो सी एन्ड वेट किन्तु प्रेगमेटिक आरो प्रेक्टिकेल पलिसिनि गेजेरजों आवगायगासिनो दङ आरो जि टाइमाव जि लेभेलाव सरकारखौ प्रेसार होनांगौ बाथ्रा बुंनांगौ खुद्रिनांगौ जुक्ति होनांगौ जों बेखौ खालामगोन प्रयोजन जायोबा बिनि थाखाय बिकल्प पन्था आं बेखौनो बुंबाय थादों जे गणतान्त्रिक आन्दलना एडेनि पस्ट जानो हायो किन्तु आन्दलना बोरै जागोन मानो जागोन बिनि गासैबो रिजोना क्लियार जानांगोन आन्दलननि नामाव आन्दलन खालामबाथ' जाया आन्दलनाव दिनै फैगोन गाबोन फैगोन समफोर फैगोन दा आन्दलन मोनसेखौ लिड खालामनाया इमसनजों जेसेबां सम्भब किन्तु बिनि थाखाय रडमेपआ क्लियार जानांगौ आन्दलनखौ डेम' होनानै आन्दलननि नामाव जों जुदि मानसिफोरखौ जुदि बेबायदि मोनसे लाइनाव लांनानै बिनि फिथाइया जुदि मोजां जायाब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन दा बेखायनो मोनसे आन्दलनखौ सालायनायनि सिगांनो गासिबो रडमेपआ गासिबो ब्लुप्रिन्टआ क्लियार जानांगौ नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांजों सावरायगासिनो नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जे जायगा बे जायगायाव गुबुनारिफोरा थानायखौ जों खोनानो मोन्दों आरो माखासे सुबुंफोरा बावैसो सिगाङाव नैबे BTC सेक्रेटारियेट मावख'आव बेखौ लानानै मोनसे मेम'रेन्डामबो साबमिट खालामनाय जादों आरो बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला खायसे खायसे जायगाफोराव बर'फोरखौ दिनैनि तारिखाव इफेक्सन खालामनायखौ नुदों जेरै गुवाहाटियाव जों नायोब्ला बे जायगायाव थानाय सुबुंफोरखौबो इफेक्सन खालामदों आरो बेनि अनगायैबो खायसे खायसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियानि जे सुबुंफोर बर'फोरनि जायगाफोर बै जायगाफोरखौ सरकारा लानो नागिरनाय बाथ्राखौ जों खोनानो मोनदों बे समाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि हिसाबै मा बुंनो नागिरगोन बे बिथिङाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआथ' जोंनि माने 1886 चेप्टार 10 बेबायदि ट्राइबेलनि जिखिनि राइट्स बेखौ आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टआव बेखौ सोसननाय जादों आरो बेयाव ट्राइबेलफोरनो मेक्सिमाम लेभेलनि प्रटेक्सन होनायनि बाथ्राखौ लिरनाय दङ किन्तु बेयाव माखासे लुपहल्सबो सरकारा लाखिनानै दोनदों जायनि थाखाय दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ डिरिजार्भ खालामनाय डिनटिफाइ खालामनाय आरो माने केपिटेल रिजन एक्सपान्सननि नामाव बा नोङो इन्डास्ट्रिनि नामाव गुबुन गुबुन माने माखासे जाहोन देखायनानै डिनटिफाइ आरो डिरिजार्भ खालामनाय प्रक्रियाबो सोलिबोदों दा अरिजिनेल जि बेल्ट एन्ड ब्लक डिक्लेयार जादोंमोन बिनिख्रुइ दा आथिखालाव बे बेल्ट एन्ड ब्लकनि एरिया आरो बिनि नाम्बार्सआबो जथेस्थ' खमायबाय दा जिखिनि क्षमता होदों
बेयावबो जिखिनि बाउन्डारि डेमार्केसन खालामनांगौमोन नैबेखिनिया जे बेलेन ब्लक बेयाव मोनसे साइन बोर्ड थानांगौमोन बेयाव मोनसे माने जास्ट मोनसे लाइन सिस्टेम इमेजिनारि लाइन मोनसे माने धारना खालामनानै दोनदों जे नैबे एरिया बेलेन ब्लक दा जायनि थाखाय माने मेक्सिमाम नाम्बार्स अफ माने बांलादेशी जिखिनि इनफिल्ट्रेटर्स बिथांमोना दिनै फैनानै जोंनि हायाव अकुपाय खालामबाय आरो जोंनि हायाव दखल खालामनानै दिनै जों जिखौ जोंनि हा होनना बुङो बेयाव जोंनि मानसि सासेबो गैलिया आरो बेखौथ' बयबो माने रावबो गैया दा बाथ्राया जाहैबाय मा जे गुवाहाटी हाइकर्टआ 4 लाख बिगा माने बेयाव माने एनफर्समेन्ट जादों आरो सोरबा सासे बेक्तिया केस होदोंमोन बे केसनि राय होदों आरो बेखौ एभिक्सन खालामनांगौ होननानै बुङो बे बेलायाव जों आसाम सरकार आरो BTR सरकारखौ जों बुंबाय जे जाय मानसिफ्रा दिनै एनफर्स खालामनाय एमिकेबल जुदि सलुसन जायोबा बिथांमोनजों रायलाय बिथांमोनखौ बे जायगानिफ्राय थांनो हो आरो बिथांमोननि थाखाय बिकल्प माखासे जिखिनि गभर्नमेन्ट लेन्ड दङ जेरै बेलेन ब्लक नङा बे एरियायाव मोनसे बेबायदि मेकानिजम जुदि बानायोब्ला खम हा आरो बिथांमोनखौ बेयावनो जुदि दोनथ'योब्ला खिन्थु बे हाया बिथांमोननि नामाव जानाय नङा बिथांमोनखौ दोनथ'नायनि थाखाय खारन बेलेन ब्लकखौ जोङो माने खालि खालामनांगौ दा बेबायदि मेकानिजम जुदि दङब्ला खालाम आरो जुदि गैयाब्ला जोङो गिबि मन्थ्रि बिथांखौबो बुंबाय काउन्सिलखौबो बुंदों जे एभिक्सन खालामनायखौ बिथांमोना मेकानिजम खालाम जिहेतु आसामाव गुबुन गुबुन जायगायाव एभिक्सन जादों दा बेखायनो बेलेन ब्लक प्रटेक्शननि रेसपन्सिबिलिटिया सरकारनिबो आरो हारिनि जिखिनि कनसियास आरो सांग्रां आफादफोर दं बिथांमोननिबो आरो बे बेलायाव आसाम सरकारा बेलेन ब्लकनि सायाव नेग्लिजेन्सि खालामनानै दोनबोनायनि थाखायनो दिनै बेलेन ब्लकआव एनफर्स जाबाय बे हाखौ सोरबाया नामजारि खालामबाय बेखौथ' नोङो रुल आरो रेगुलेसन मथे हाया खिन्थु बेखौ माने प्रक्सि वेजों बेखौ खालामनानै लादों मण्डलफोरा बिथांमोननि लाद मण्डल काननगुइ SDCफोरा बिथांमोननि अन दि आदार हेन्ड जों जिखौ नुबाय गुवाहाटीनि नलपारा बा नोङो बरबारि बा गुबुन जायगायाव बर' बा ट्राइबेलफोरखौ एभिक्सन खालामनाय जादों दा बे बाथ्राखौ लानानै जोङो जेब्ला सरकारखौ बुंबाय जे आसामाव भुमिपुत्र होनना बुंबा बर' आरो ट्राइबेल आसामनि भुमिपुत्रआ आसामनि सनदा सयला जुदि लेन्डलेस जायोब्ला बिथांमोना जुदि होखारजानांगौ जायोब्ला होमबा जोङो बबे जायगायाव थांनानै थागोन दा सरकारा बुंनो नागिरो जे बिथांमोना इलिगेलि सरकारि हायाव माने अकुपाय खालामनानै लादों आरो इलिगेल जुदि अकुपाय खालामना लादोंब्ला बिनि थाखाय डिसकास खालामनो हायो बिनि थाखाय सावरायनो हायो बिकल्प माने लामा दिहुननो हायो खिन्थु बिनि मिनिङा बे नङा जे इनहिउमेन भाबै सोरखौबा नोङो होखारगोन सोरखौबा नोङो माने न' बां सिमफायना होगोन फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा मोननांगौ सनितपुर बिश्वनाथ गलाघाट नोङो काकि गुबुन गुबुन एरियायाव बेखौ होआखै फारसेथिं जोंखौ बन्सित खालामदों दा बेखायनो जोङो सरकारखौ बुंदों जे फरेस्ट एरियायाव थानाय मानसिफोरनो फरेस्ट राइट होनांगौ आरो BTR Accordनि 7.1 7.2खौ लानानै मोनसे बितर्क लाबोबाय थादों बे कनसेप्टखौ आङो क्लियार खालामनानै होनो नागिरदों बे कनसेप्टआ जाबाय 7.1आव जे जेराव जेराव ट्राइबेल मानसि दङ जेराव जेराव माने बेलेन ब्लक नङा नन बेलेन ब्लक एरियायाव ट्राइबेल मानसि बर' मानसि दङ बे ट्राइबेल बा बर' मानसि थानाय बे हाखौ माने मोनसे लेजिस्लेसन लाबोनानै आइननि प्रक्रियानि गेजेरजों प्रटेक्सन होनांगौ जाहाथे बिथांमोननि हाया उनाव गोमाया बिथांमोननि हाखौ रावबो जबरदस्ति सेनानै लाया 7.1नि स्पिरिटआ बेसो आरो 7.2आ जाबाय जे खासलेन्ड ग्रेजिंलेन्ड वाटार बडिसि दङ बे जोंनि ओनसोलाव थानाय रिभाराइन एरिया दैमानि माने आगदा आरो आगसिथिं दिनै माने गुबुनारिफ्रा हाबबोगासिनो दङ हाबै हाबै भुटान मोनहैबाय अरुणाचल मोनहैबाय दा बिनि थाखाय प्रटेक्सन गैया वाटार बडिस माखासे जलाखयफोर दङ बेखौ प्रटेक्सन खालामनांगौ बेखौ जाहाथे इलिगेल माइग्रेन्ट बा इनफिल्ट्रेटरा माने अक्युपाय खालामनो हाया बिनि थाखायसो प्रटेक्सन बिदों बर' मानसिया अबेबा वाटार बडिसाव दङ ट्राइबेल मानसिया बबेबा माने ग्रेजिं लेन्डआव दङ बर' मानसिया अबेबा माने नोङो माने माबायाव दङ वेटलेन्डआव दङ बै मानसिफोरखौ एभिक्सन खालामनाय होखारनायनि बाथ्राखौ बेयाव लिरनाय जायाखै स्पिरिटआनो बे नंखायाखा जे बेखौ जों प्रटेक्सन खालामनांगौ आरो बेखौ जोंनि बायदियै जों बाहायनांगौ दा बेखौनो उल्था बाहायनानै 7.1 7.2नि थाखायनो दिनै बर' मानसिफ्रा होखारजादों बे बाथ्राखौ बुंनो नागिरो बरबारिनि घटनाया जाहैबाय जे माने बेयाव मोनसे जायगानि मोनसे बिसोरो गुवाहाटीनि बानपानिखौ खमायनो थाखाय मोनसे गिदिर मोनसे मेगा प्लान लादों आरो बे मेगा प्लान बायदियै बिसोरनि स्पेस नांगौ दा बिनि थाखाय बेखौ होखारदों होननानै बुंदों दा बियो जुदि सरकारि हाब्ला गुबुन मानसियाबो बेयाव हा मोननाङा जोंनि मानसिया मोनाब्ला गुबुनाबो मोननाङा
गुबुना मोनदोंब्ला जोंनियाबो मोननांगौ आरो बे जायगायावनो बिथांमोनखौ सेटेलमेन्ट होनो हायो नामा आरो जुदि होनो हायाब्ला बिनि बिकल्प खालाम दा सरकारा जोंनो खोथा होबाय जे बिथांमोननो 5 लाख थाखा होसिगोन कम्पेनसेसन न' बानायनो बिनि उनाव बिथांमोननो बिकल्प हा होगोन बे जायगायाव हा गैलिया होनो हाया दा जों बुंदों जे 5 लाखखौ माला होगोन हाखौ माला होगोन बिथांमोना बुंदों जों मावगासिनो दङ जों जि लिस्टखौ होबाय बिथांमोननि लिस्ट सरकारनि लिस्ट आरो जोंनि लिस्टजों मिलाया जों जि लिस्टखौ डिमान्ड खालामदों क्लेम खालामदों सरकारा बेखौ एक्सेप्ट खालामा माखासेखौ एक्सेप्ट खालामो माखासेखौ एक्सेप्ट खालामा बे मोनसे क्लेश सिङाव दङ नलपारानि काहानिया जाबाय जे बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ सिमफायनानै होदों हयरे सेम प्लेसाव नोङो सोरबा बांगाल जंगाला हाबनानै दं बिथांमोनखौ सिमफायाखै दा बेयाव मा कनस्पिरेसि दं जों बुजिना मोनाखै खिन्थु बेखौ लानानै जों नांलायनांगौनि बाथ्रा गैया बेखौ लानानै जोंहा सरकारजों जुजिनांगौ आरो राइट पलिसि लानानै जों खामानि मावनांगौ दा बे बिथिङावनो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन दे मोनद' हारिनो एसटि होनायनि बाथ्रा बेवहाय दा दावराव जागासिनो मोनसे बेबायदि खोनागासिनो बे बिथिङाव मा बुंनांगोन मोनद' हारिनो एसटि होनायनि इस्युआ गोदान नङा सिगाङावथ' मोनद' हारिनाय बिदि गैयामोन गुबुन गुबुन एंगलाव गावबा गाव दाबि होदों दा दाबि होयै होयै बिथांमोनखौ माने ज' खालामनानै माने मोनद' हारिया जिहेतु आलदा आलदा दाबि खालामदोंमोन इस्युआ मोनसेल' माने सिडिलिं इस्यु गोदानै बिसोर एसटि मोननो नागिरदों बेखायनो ज' खालामनानै होबाय दा एज पार द कनस्टिटिउसन एज पार द RGI एज पार द SC ST कमिसन बिथांमोना ट्राइबेलनि क्राइटेरियाखौ फुलफिल खालामो आरो फुलफिल खालामैखायनो PR इन्डियानि टाइमाव 8 बार रिजेक्ट खालामदों दा जाय हारिया क्राइटेरिया फुलफिल खालामा जायखौ माने नेशनेल कमिसना माने बेखौ रिजेक्ट खालामदों रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया रिजेक्ट खालामदों बे हारिनो नों माबायदि माने एसटि होगोन खिन्थु पलिटिकेल कम्पालसनाव मालाबा रायजो दानायखौ जों नुबोदों मालाबा नोङो सोरनोबा एसटि होबोनाय मालाबा सोरनोबा सुबिदा होबोनायखौ नुदों बेयाव माने नोङो माने नोजोर होनो गोनां दा बेबायदि पलिटिकेल कम्पालसनाव दानि भारत सरकारा गोदानै जायफोरा अल इन्डियायाव एसटि दाबि खालामदों आसामाव मोनद' हारि एसटि दाबि खालामदों बिथांमोननो होगोन नामा बे जोंनि थाखाय साननो गोनां आरो बिनि थाखाय जों प्रिभेन्टिभ आरो माखासे जोङो मेजारफोरखौबो लानांगोन आरो बे मेटारखौ लानानै भारत सरकार होम डिपार्टमेन्ट जे नडेल एजेन्सि दङ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्ट RGI SC ST कमिसन जोङो मोनफ्रोमबो लेभेलाव CC2आ ट्राइबेल संघ ABSU जेसेबां आसामनि ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोर दं जों खामानि मावगासिनो दङ जोङो रावबो हारिनि बिरोधि नङा खिन्थु जोंनि अधिकारखौ सोरबाया जुदि लानो नागिरदोंब्ला जोंनि अधिकाराव जुदि खर्ब जानो नागिरदोंब्ला जों बेयाव मालाबा कमप्रमाइज खालामनो नङा दा बेखायनो मोनद' हारिनि मेटारखौ लानानै बारा हैसे खालामनांगौ गैया इन्टारनेलि मा पलिसि लानो नागिरदों सरकारा बिनि सायाव जों स्टाडि खालामनांगोन आरो बेखौ जोङो राइट ट्रेकआव जोङो अफिसियेलि पलिटिकेलि जोङो बादा होनांगोन आरो जुदि अफिसियेलि पलिटिकेलि जुदि बादा होनायाव जुदि मानियाब्ला गणतान्त्रिक आन्दलन खालामनांगोन मास पिपलनि माने रिभलिउसन जागोन जिहेतु जोंनि स्टेटासा खर्ब जानो थांगासिनो दङ बिथांमोननो मायबा गोदान निउ एसटि होनो नागिरदोंब्ला जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु संबिधानाव कनस्टिटिउसनाव बिदि गोदान एसटिनि कुनु प्रभिजन बा कुनु बेबायदि खथा गैया एसटि माने मोनसेयानो आसामाव नोङो प्लेन आरो हिल बानायदों बे आलादा बाथ्रा खिन्थु नेसनेल लेभेलाव एसटि मिन्स एसटि दा बेखायनो बे लेभेलाव एबसुनिफ्राय कुनु कमप्रमाइज गैया जि समाव बुंनांगौ जोङो माने बबे राइट बबे रं जों स्टाडि जेब्लाबो खालामनानै खामानिखौ मावो बिनि सिगां नों खोथाखौ बारा बुंनानै ससियेल कनफ्लिक्ट जानायखौ जों लुबैया खारन जों रावबो हारिजों सुथुर जानानै थांना थानो हाया खिन्थु सरकारा जोंखौ जुदि धंस खालामनानै सोरनोबा क्षमता होनो नागिरदोंब्ला बेयाव जों मालाबाबो जिरायनानै थाया जों बयबो हारियानो इउनाइटेडलि गसंनांगोन बेयाव रावखौ दाय होनाय बाथ्रा गैया दिपेन बर'आ प्रमद बर'नि सासे एजेन्ट दिपेन बर'आ सरकारजों बायजानाय सासे एजेन्ट होननानै कमेन्ट्सफोराव नुनो ससियेल मिडियायाव बुंनो नागिरो दिपेन बर' होननानै दिनै तारिखाव मानि थाखाय रागा जोङो कमेन्ट एसे मा होनना बुङो बेखौ साइन्टिस आरो खोब माने गोथौयै जायफोरा सानसुवा बे बिथांमोननि अपिनियन आरो कमेन्ट जानो हायो आरो बेबायदि गोबां फेक एकाउन्ट जोङो नुदों फेसबुकआबो गावनो तदन्त खालामनानै गोबां एकाउन्टफोरखौ डिलिट खालामगासिनो दङ आसाम सरकारनि माने पुलिस बिफाननि क्राइम ब्रान्चआबो बेबायदि फेक एकाउन्टफोरखौ नागिरनानै गोबांखौ बिथांमोना एक्सन लादों
जों बिदि नुदों दा बर'फोरनि गेजेरावबो मोनसे दायो टेन्डेन्सि जों ग्र' जानायखौ नुदों जिखुनु सिरियासनेस गैया कुनु डेप्थनेस गैया कुनु होमवर्क गैया कुनु स्टाडि गैया ससियेल मिडियानि मोनसे जुद्ध ससियेल मिडियानि मोनसे माने ट्रेन्ड जों नुदों जे गाव हारिनि आफाद गाव हारिनि दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना बबे लेभेलाव खामानि मावदों मा खामानि मावनो नागिरदों बिथांमोना माने जि दैदेनगिरियानो जाया मानो बिनि सायाव कुनु स्टाडि सरसा खालायाबासिनो जानला मानला कमेन्ट होनायखौ जों नुनो मोनो आं रावनिबो एजेन्ट नङा ना सरकारनि एजेन्ट ना सोरबा माने पलिटिकेल पार्टिनि एजेन्ट आरो आङो एजेन्ट जानानै मावनो गोनां आंहा जेबो गैया आङो जि मावगोन जातिनि थाखाय मावगोन आरो आंनि गुरु दायित्व राजधर्मआ जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बे आफादनि आफादगिरिनि बिबानखौ रुजुनानै माहारि सेबा खालामनाय माहारि दानाय माहारियाव फैनाय इच एन्ड एभ्रि जेंनाखौ काउन्टार ट्राबल शुट खालामनानै माहारि दानायनि खामानिखौसो आं मावगासिनो दङ दा बेखायनो सोरबाया बेबायदि जुदि नुदोंब्ला बिथाङा आंनो तथ्य उइथ फुल डाटा आरो माने डिटेल्स जुदि आंनो सोरबा होयोब्ला बा आंजों रायलायफैयोब्ला बा सोरबा मिडियायावनो जुदि बुङोब्ला जे आङो सोरनि न'आव सोरनि पार्टियाव थांनानै सोरनि माने एजेन्ट खालामदों बिनि जुदि फुल प्रुफ डाटा दङब्ला बेखौ होयोब्ला आं जोबोद गोजोनगोन आरो बिनि थाखाय आं रेडि फेस जानो थाखाय दा बाथ्राया जाहैबाय मा जे आंनि न'खरा 1989 आरो 90नि गेजेराव माने बै आन्दलननि बड'फानि आन्दलननि भिक्टिम आंनि आफानि साबा बिदा फंबाय दङ आरो आंनि आफा आरो आंनि फंबाय बिथांमोना बै समाव अमा दाननानै फानो आरो एखे गामिनिनो आंनि आयं आरो गुबुन गुबुन सोमोन्दोनि बिसोरो साबाया अमा दाननानै फानो जि समाव अमा दाननानै फानदोंमोन बे समाव कपाटि बाजाराव मोनसे बम ब्लास्ट जादों जोंनिनो आन्दलनकारि सासे बिग्रायारिया सरकारनि माखासे नीतिखौ सहायनो हायैनि बे बाजाराव बमा हैनो थांदोंमोन नाथाय गावलांनाय बमायानो गावनियावनो बेरदों बिथाङा थैयाखै बिथाङा बासायदों किन्तु बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो बै जायगायाव जथेस्थ मानसि जखम जादों बे घटनाखौ लानानै पुलिसा बाजाराव थांनाय साफ्रोमबो बर' मानसिफोरखौ नागिरदों आरो हमदों आरो बेयाव आंनि माने आफानि फंबाय बे जायगायाव आफायाबो दंमोन बिथाङा बायजोआव थांनायनि थाखाय बिथाङा गबाय आरो आंनि मेगन सिगाङावनो सानै मानसि हमनानै लाना थांदों बिनि उनाव आङो बै जायगानिफ्राय 5 किल'मिटार थाबायनानै आंनि बैसोआ बै समाव माने 10-11 बोसोरनि आं 5 किल'मिटार थाबायनानै न'आव गाबै गाबै फैनांगौ आन्दलना मा जायो आरो आन्दलननि फिथाइया माबायदि आरो आन्दलन खालामनो थांनायाव जों माबायदि गोसोखौ दाद खालामनांगौ बेखौ आङो नुबोदों फैयै फैयै आङो कलेज मेट्रिक पास खालामबाय आं बे समाव माने क्लास 7-8नि स्टुडेन्ट मेट्रिक पास खालामबाय बिनि उनाव आङो कलेज फरायबाय कलेजाव माने एबसुनि सेकेन्ड फेजनि जे आन्दलन दङ 96निफ्राय गुबुन गुबुन मुभमेन्टआव आङो बाहागो लाफादों खिन्थु आं एबसुनि एक्टिभ मेम्बार नङामोन जे समाव आङो माने इउनिभार्सिटियाव फैबाय गुवाहाटि डिस्ट्रिक्ट एबसुआव आङो बिबान लानानै खामानि मावदों मेजर बिबान नङा सासे मावथि हिसाबै आं खामानि मावदों गुवाहाटि इउनिभार्सिटिनिफ्राय बिनि उनाव फैयै फैयै गुवाहाटि इउनिभार्सिटि आरो गुवाहाटि डिस्ट्रिक्ट एबसु ज' लोगो नांनानै मुसलपुराव जानाय बिटिसि सुक्तिनि उनाव मुसलपुराव जानाय बे समाव रबिराम नार्जारि बिथाङा आफादगिरिनिफ्राय बिबान नागारदों आरो रोनगोरा नार्जारिया आफादगिरि हिसाबै सायख'जादों आरो बेयावनो आंखौ सोलोंथाइनि आफाद हिसाबै बिबान होदों नाथाय आंनि न'खरा बे समाव जोबोद गोरिब आफाया हाजिरा मावो आं इउनिभार्सिटि फरायनानै फोजोबबाय बयबो न'खरनि आरो गामिनि मानसिफ्रा बुंदों जे माबा मोनसे मावनानै न'खरखौ एसे नायदो किन्तु आंनि मावथि लोगोफोरा आंखौ माने सोलोंथाइनि सायाव खामानि मावनांगौ जातियाव बहुत खामानि मावनो गोनां दङ एकर्ड जाबाय एकर्डनि उनाव सोलोंथाइयानो मेन आरो बेखौ नोङो जिहेतु बुजिबाय नों मावोब्लासो साबसिन जायो आरो टिमाव थानानै रोनगोरा नार्जारि गौतम मोसाहारिजों नोङो टिमाव खामानि मावदो बेबायदियै आंखौ बिबान होदों आरो बिनि उनाव खामानि मावै मावै रोनगोरा नार्जारि गौतम मोसाहारिजों खामानि मावबाय बिनि उनाव प्रमद बर'नि आफादगिरिनि दैदेननायाव खामानि मावबाय आरो फैयै फैयै दासिम नैबेबायदि दं दा आं बे बाथ्राखौसो सानो जे
2020 नि एकर्डनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादाव आंखौ माने आफादगिरि हिसाबै हाबा मावनो थाखाय माने बिबान होबाय आरो बे दायित्वखौ आं मावगासिनो दङ। बेयाव आंहा खुनु सेकेन्ड एजेन्डा गैया आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसना आंनि प्रायरिटि आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौखौ माने सान हर साननानैनो दिनै बर' माहारिनि थांनाय थैनायनि जे बाथ्राया रिलेटेड बे बाथ्राफोरखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ। दा बेखौ लानानै सोरबाया जुदि एजेन्ट सोरबाया माबा माबि बुंदोंब्ला बिथांमोननि बाथ्रा, खिन्थु बे बर' हारिनि थाखाय बिराद आनफर्चुनेट। बर' हारियाव जुदि मोजां दैदेनगिरि जोनोम जानांगौब्ला दैदेनगिरिफोरखौ मान होनांगोन। सोरबाया आंखौ मान होदों होआखै आंहा बेजों खुनु आपत्ति गैया, खिन्थु दैदेनगिरिफोरखौ मान होनांगोन, आफादखौ सनमान होनांगोन। आफादा रावनिबो खहा मावा, दैदेनगिरिया रावनिबो खहा मावा। जायहा बिबान मोनदों संबिधाननि नेमखान्थि बायदि बे हाबा मावनांगोन। रावबो संबिधाननि बाहेराव थांनानै सोरनिबा दालालगिरि खालामनाय एजेन्ट खालामनाय बे खामानिखौ रावहाबो मावनो हानाय क्षमता गैया। आरो बिखौ बर' हारिनि 20-25 लाख मानसिया नायगासिनो दङ जे नों मा मावदों नों मा मावाखै। आरो बिनि प्रमाणखौ दिनै नङा गाबोन मोनगोन। गाज्रि मावदोंबा गाज्रिनि फिथाइ मोनगोन, पानिशमेन्ट मोनगोन, मोजां मावदोंबा रिवार्ड मोनगोन। आङो इसोरनियाव बिसास लाखिनानै आं जि मावदों आं राइट ट्रेकआव मावदों, बिनि थाखाय आङो मालाबाबो गिनायबो गैया लाजिनायबो गैया आरो बे हाबाफारिफोरखौ आं मावलांगोन होननानै आंहा गोसोआव बिसास दं। बबेबा नङा बबेबा बिथिङाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय बारग' आफादगिरि प्रमद बर' आथिखालनि CEO, बिथांनि दायखौ नोंथाङा रुजुननाय बायदि मोनदों नामा? मानोना नोंथांखौ दिनैनि थारिखआव बैफोर बुंनाया बेनिफ्राय जादों नामा होननानै नोंथाङा सानो नामा? दा आंथ' बेखौ साना, खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा जे सोमावसारनायनि टाइमाव एबसु आरो मोनसे समाव PCDR माने BPPF राजनितिक हान्जा आरो UDPF बे मोननै आफादा आन्दलनाव दंखायोमोन। NDP प्रग्रेसिभ आरो गुबुन बेनिफ्राय मोननै पलिटिकेल पार्टि आरो ABSU। आरो मोनसे समाव आन्दलननि थाखायनो PCDR दानानै इलेक्सनाव बयबो इन्डिपेन्डेन्टलि बाहागो लादों। उननि टाइमाव बे PCDRनि दैदेनगिरिफ्रानो UPPL माने BPPF आरो UDPFखौ ज' खालामनानै UPPL मोनसे राजखान्थि हान्जा दाबाय। खारन बड'लेण्ड आन्दलना जाबाय बड'लेण्ड डिमान्डआनो पलिटिकेल डिमान्ड, बे पलिटिकेल इस्यु। बेखौ सलुसन खालामनांगौबा पलिटिकेलि खालामनांगौ। बेखायनो जोंनो मोनसे पलिटिकेल पावार नांगौ बा पलिटिकेल पार्टि नांगौ, जाय पार्टिनिफ्राय MLA MP देरहानानै एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव मेटारखौ माने प्लेस खालायहैनो हायो। खारन जोङो फिल्डआव आन्दलन खालायगोन, राजा लामा रेल लामायाव खालामगोन, खिन्थु जों एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव हाबनो मोना। दा बेनि थाखाय जोंनि खोथाखौ एसेम्बलि पार्लियामेन्टआव बुंग्रा मानसि नांगोन बा प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै पलिटिकेलि आरो प्रपार माने सिस्टेमनि गेजेरजों बुंग्रा मानसि नांगोन। होमब्लासो जोंनि माने जि डिमान्ड बे डिमान्डआ सलुसना थाबनो जागोन। दा बेखायनो पार्टि दाबाय। पार्टि दानायनि उनाव UPPL आरो ABSU आरो NDP ज' खामानि मावबोदों आन्दलननि थाखाय। इलेक्सन फैबा मालाबा गेलेदों मालाबा गेलेयाखै, साइलेन्ट थादों। फैयै एकर्ड जाबाय। एकर्डनि उनाव प्रमद बर'आनो होन, गोविन्द बसुमतारियानो होन, गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै पलिटिकेल पार्टियाव थांबाय आरो दिनै बिथांमोना पिउरलि पार्टि पलिटिक्स खालामदों। आरो बिथांमोना दिनै पलिटिक्सआव थांनानै पावाराव थांनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसन खामानिखौ मावनो होननानै दिनै रायजो राजानि मेन्डेट लानानै दिनै पावाराव जिरायबाय। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आपिला जाहैबाय जे दिनैनि पलिटिक्सआ पावार पलिटिक्स नङा, दिनैनि पलिटिक्सआ जाबाय इस्यु बेस्ड माने जातीय पलिटिक्स फर बड' नेशन बिल्डिं, थारमाने एकर्ड इमप्लिमेन्टेसननि पलिटिक्स। दा गुबुन नोङो पलिटिकेल पार्टिनि माखासे एक्टिभिटि एक्सारसाइज बेफोरखौ आं जेबो रायज्लायनो थाङा, आं बुंनो गोनांबो गैया आरो बुंनाया आंनि बिबानबो नङा, बे बिथांमोननि मेटार। दा बेखायनो प्रमद बर'आ दिनै सरकाराव थांनानै सरकाराव 1000टा खामानि थायो, बिनि गेजेराव एकर्ड इमप्लिमेन्टेसना मोनसे वान अफ द मेजर माने पइन्ट्स। दा एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ गारनानै गुबुन खामानिफोरखौ मावनायाव बबेखौबा मालाबा एडभान्स मावनो हायो, मालाबा लेट मावनो हायो। सोरनिबा नोजोराव मोजां मावदों, सोरनिबा नोजोराव गाज्रि मावदों। सोरबा बुंदों जे माने दुर्निति जादों, सोरबा बुंदों जे जोङो गुड गभार्नेन्स खालामबाय, सोरबा बुंदों जे मोजां आसनि जोङो सरकारा लादों, नङा होमबा? माने स्टुडेन्ट रिलेटेड
बा पाब्लिक रिलेटेड गोरिब गुन्द्रानि थाखाय आसुनि लादों बे सरकार आरो सिस्टेम आरो पार्टियाव डिबेटआ जेब्लाबो थायो पजिटिव आरो नेगेटिव माने डिसकासना जेब्लाबो थायो आरो अपोजिशना रुलिंखौ ब्लेम होयो रुलिंआ अपोजिशनखौ माने दाय होयो बे मोनसे नेचारेल माने पार्टी सिस्टेमनि आरो सरकारनि मोनसे प्रक्रिया दा बेयाव प्रमद बर'खौ बुंनो थांनायाव एबसुखौ जुदि दाय होयोब्ला जे एबसुआ बिथांमोनखौ सरकाराव लाबोदोंमोन एबसुआ मानो बेखौ मावनो हायाखै एबसुआ मानो बेखौ बुङाखै बे गाज्रि जादों एबसुआ बिनि थाखाय दायनिगिरि सरकाराव लाबोनायनि थाखाय एबसुआ बे सरकारखौ लाबोदों अनलि फर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जोंनि रेसपन्सिबिलिटिया जाबाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन प्रमद बर'जों आंजों माने जोंनि रिलेसना जाबाय माने एकर्ड इमप्लिमेन्टेसन बिथाङा सागानगिरिमोन बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन दायो बिथाङा पार्टियाव थांबाय सरकाराव जिरायबाय आरो जों बिथांनियाव बेखौनो दाबि लाखिदों जे नोंथाङा बर' जाति दानायनि पलिटिक्स खालाम एकर्ड इमप्लिमेन्टेसननि पलिटिक्स खालाम बिनि बायदि बिथांजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया दा बिथाङा मावनो हादों बिथाङा मावनो हायाखै रायजोआ बेखौ बिजिरगोन 5 बोसोराव बिनि हिसाब निकासखौ होगोन खिन्थु बेखौ लानानै जुदि आंखौ दाय होयोब्ला बेखौ लानानै एबसुखौ दाय होयोब्ला बेथ' मिनिंलेस साबजेक्ट दा बेखौ सोरबाया गोसो जानानै सोरबाया इन्टेनसनेलि जुदि जोंखौ बुंनो नागिरदोंब्ला बेखौ लानानै एबसु आरो आं जेबो खहा जाया आरो आं बेखौ बाजानांगौ होननानै आं साना दा बाथ्राया जाहैबाय मा जे जोङो बबे बाथ्राखौ प्रायरिटि होगोन बबे बाथ्राखौ जोङो गुरुत्व होआ बेखौ लानानैसो जोङो साननांगौ दा बेखायनो प्रमद बर'आ मा मावनो नागिरदों बोरै मावलांगोन बिथांनो एडभाइस खालाम बिथांखौ आपिल खालाम बिथांनियाव दाबि हो रायजो राजाया बिथांजों रायलाय आरो सरकारखौबो आं खावलायगोन जे रायजो राजानियाव पाब्लिकनिफ्राय रिपर्ट लानानै पाब्लिकनिफ्राय बाथ्राफोरखौ सोंनानै दलनि गेजेरजोंनो हक सरकारनि गेजेरजोंनो हक एडमिनिस्ट्रेसननि गेजेरजोंनो हक पाब्लिकआ रायजो राजाया मा लुबैदों आफ्टार रेकर्ड बे बाथ्राखौ सोंनानै नोंथांमोना खामानि माव आरो अब्लानो रायजो राजाया सरकारनिफ्राय जिखिनि मोननो लुबैदों बा जि हास्थायदोंमोन बिनि सायाव रायजो राजायाबो दिनै नङा गाबोन बुजिगोन होननानै आं सानदों दा बेखायनो जायफोरा बे ब्लेमखौ होनो नागिरदों बे भेरि माच मिनिंलेस आरो बेखौ लानानै आङो जेबो खर'बो सानो गोनां गैया नाथाय जानला मानला खोथा बुंबाय थायोब्ला हारियाव जिफोरखौ प्रायरिटियाव एजेन्डा हिसाबै मावनांगौ बेयाव मालाबा नङा मालाबा हेंथा फैयो होननानै आं सानो आरो बेफोरबायदि सावरायबाय थानाया जोंनि हारिनि थाखाय खहा आरो बेबायदि जोंनि हारिजों हारिनि गेजेराव जिखिनि मुं सुलायनाय बाथ्रा बुंलायनाय बियो थारैनो गुबुन हारिखौ माने एनकारेज खालामनाय जागोन आरो गुबुन हारिया जोंखौ लानानै मिनिगोन आरो रंजागोन दा बे बिथिङावनो नोंथांनाव सोंनो लुबैगोन जे सिगांनि समाव जों जुदि नायोमोनब्ला एकर्डनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायखौ नुनो मोनामोन नाथाय आथिखालनि समाव जों ससियेल मिडियायाव जुदि नायोब्ला बेवहाय खायसे खायसे दैदेनगिरिखौ बुंनो नागिरो आरो खायसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैनि थारिखआव सोंखारिसै मा बुंनो दा आं जि बाथ्राखौ एसे सिगाङाव बुंबाय बे बाथ्रायानो स्पस्ट जे एबसुखौ सोंखारिनो गोनां मा दङ एबसुआ जाबाय बर' जातिनि आफाद एबसुआ गावनो आफाद दानानै लायाखै आरो एबसुआ इन्डिपेन्डेन्टलि गावनो माने थांना थानो हानाय मोनसे आफाद नङा एबसुआ थांना थानांगोनब्ला बर' रायजो राजाया एबसुनो जेब्लाबो मदद होनांगोन सापर्ट होनांगोन आरो जाय समाव एबसुनि अबस्थाया गाज्रिमोन मेल मिटिं खुंनो हायामोन बे समाव रायजोफ्रा माइरं दैरं खांदों 10-20 100 थाखा खांनानै थालिर बिलाइनि औवानि सायनासालि लुनानै एबसुनि मिटिं जादों मिटिं खुंनो हायाबा सोरनिबा न'आवबाबो डिसकासना जादों आन्दलननि टाइमाव बे समनिफ्राय बर' रायजो राजाया एबसुखौ जोथोन लाबोदों जोथोन लानायनि मेन कारना जाबाय एबसुआ बर' हारिनि सिनस्रि बर' हारियाव इयुथ आरो यां फर्स नांगौ जाय इयुथ आरो यां फर्सआ बर' हारिखौ माने गोख्रोङै बेंथागोन रैखाथि होगोन बर' हारिनि खैदां खैफोद दुखु दाहा सातजाला गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै जोंनि फरायसा फरायसुलि हा हुनिफ्राय लानानै ससियेल पलिटिकेल इक'नमिक गासै बिथिंखौ माने नोङो गथा खालामनानै जोंनि मोननांगौ अधिकार संबिधानिक अधिकार पलिटिकेल राइट्सफोरखौ माने रेज खालामगोन आरो बेखायनो बर' हारिया खोब सिन्तानि गेजेरजों जि समाव एबसु दादों बै एबसु दानाय जोंनि मानगोनां डक्टर सुरत नार्जारि सार जोंहा ओरै माने रन्जित बरगयारि सारमोन आरो गोबां दैदेनगिरि दं आं बयनिबो मुंखौ लानो हानाय नङा एबसु दाजेननाय समावबो बे सिन्ता खालामदोंमोन एबसु दानायनि सिगां गवालपारा डिस्ट्रिक्ट बर' सात्र सन्मिलन दङमोन बे समावबो बे सिन्तायानो फैदों
आरो बे समनिफ्राय एबसुखौ बेंनानै लाबोदों। एबसुखौ बेंनानै लाबोनाय जोथोन लानाय एबसुआ माहारिनि थाखाय गावनि जिउखौ माने नंखाय साननानै जातिनि थाखाय बावसोमनानै सुप्रिम सेक्रिफाइस होनायनि थाखायसो ना दिनै बर' हारिया BSc BTC BTR मोनबाय। बर' रावा 90 सिडुलाव थांबाय, आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। हा हुनि बा नोङो दिनै बे एरेन्जमेन्टखौ जों मोननो हाबाय। दा एबसुखौ बेंनानै लाबोनाया जातीय सम्पद हिसाबै बर' हारिया लाब जादों आरो बर' हारिनि अनसायनाय आरो बजबनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनो बेखिनि खामानिखौ मावना होनो हादों आरो बिनिख्रुइबो बांसिन खामानि मावनो गोनां एबसुनाव दङ। दा बेखायनो एबसुआ माहारिखौ गारनानै समाजखौ गारनानै न' बांनि माने गामिनि सोद्रोमाफोरखौ गारनानै आन्दोआव जेबो खामानि मावनो हाया, जेबो एजेन्डा लानो हाया। एबसुनि आनसलिक आरो इउनिटनि मेल मिटिङाव नाय गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गामिनि माने साननो हनो गोरों समाज फारसे जायफोरा सांग्रां बे मानसिफ्रानो डेलिगेटआव मिटिङाव बाहागो लाफैयो। जोंनि गामियाव बान्दो बायदों, जोंनि गामियाव स्कुल न'आ थिं उरायलांबाय, जोंनि गामियाव लामा गाज्रि, जोंनि गामियाव फरायनायनि अबस्थाया मोजां नङा, जोंनि गामियाव ड्राग्स जाग्राया बारा जाबाय। ओरै नोङो अबेबा माने बांगाल जंगाला जोंनि माने फिसाजोफोरखौ बिनानावफोरखौ गाज्रि खालामनो नागिरो, जोंनि गामिनि सेंग्राफ्रा माने सिखाव दाखायत खालामनाया बारा जाबाय। बेबायदि जिखिनि ससियेल इमबेलेन्सखौ बेलेन्स खालामनानै ससाइटिखौ रुलिं होबोनानै माहारिनि इन्ट्रेस्टआव एबसुआ खामानि मावबोदों। दा बेखायनो सोरबाया नों एबसुखौ जुदि सोंखारियोब्ला बिथाङा एबसुनि हिस्ट्रिखौ मिथिया होननानै आं बुंगोन आरो मिथियाब्ला एबसुनि हिस्ट्रिखौ फराय। एबसुआ मा बिखायाव हाबनानै नाय, एबसुआ दिनै बबे स्टेटासआव मा लेगेसिनि थाखाय दिनै बे मर्यादाखौ मोनफैखो बिनि सायाव स्टाडि खालाम आरो बिनि उनावसो एबसुखौ सोंखारि। दा जायफोरा एबसुखौ सोंखारिदों बिथांमोना बबे प्लेटफर्मनि आरो मा लेभेलनि माने जायगायाव थानानै सोंखारिदों आं बेखौ मिथिया, खिन्थु एबसुनाय आफादा रावनिबो बेक्तिगत संगठन नङा, रावनिबो गावनि आफाद नङा आरो एबसुआव बयबो फैदों, बिबान लादों, माहारि सिबिनायनि खामानि मावदों, लिडारशिप होदों। लिडारशिपनि गेजेरजों माहारिया लाब जादों आरो बिनिफ्राय गखांनानै गावबा गाव न' फारसे थांदों आरो बेनो एबसुनि मोनसे नेचारेल फ्ल' आरो नेचारेल मोनसे सिस्टेम। दा बेखायनो आं सानो जे सोरबा लिडारा गाज्रि मावदोंब्ला, सोरबा मावथिया गाज्रि मावदोंब्ला एबसुआव एक्सपेल खालामदों, मालाबा रिलिज होदों आरो मालाबा डिजल्भ खालामनानैबो होदों। रायजो राजायानो बिनि बाथ्राखौ बुंदों। दा बेखायनो सोरबाया जुदि एबसुखौ गाज्रि मावनाय नुदोंब्ला सिस्टेमनि गेजेरजों बाथ्राखौ बुं, प्रपारलि जोंनो खिन्था सोर गाज्रि मावदों, मा गाज्रि मावनो नागिरदों आरो संबिधाननि बेरेखा मा खामानि मावदों। जानला मानला बुंनानै एबसु बायदि संगठनखौ बेयाव माने गोसोम दागो फोनांनो नागिरनाय, हांगार फोनो नागिरनाया बर' जातिनि थाखाय बे मोजां सिनखौ नङा आरो बेजों बर' जातिया माने गोदोनायनिसो मोनसे सिन होननानै आं सानो। बेखायनो एबसुनाय आफादखौ सोरबा दैदेनगिरिया गाज्रि मावदों, सोरबाया जुदि माने गुबुन खामानि मावनो नागिरदों, बिनि सायाव बाथ्रा बुङो, खिन्थु एबसुनाय आफादखौ बुंनायनि राव अधिकार गैया। बे जातिनि आफाद, गोथार आफाद आरो बेखौ जों गोथार आफाद हिसाबै लाखिनांगोन। आं बे बाथ्राखौ बुंबाय। जोबथारनायाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन, खायसे खायसे सुबुंफोरा बुंनो नागिरदों नोंथाङा राजनितिकआव फैनो थाखायसो माखासे खामानिफोरखौ मावगासिनो, टिकेट मोननो थाखाय मावगासिनो होननानै नोंथांखौ बुंनो नागिरो। थारैनो नोंथांखौ नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानगारनो नोंथांखौ राजनितिकआव फैनो बा नोंथाङा फैगोन नामा, चान्स दं नामा मोनसे बेनि माबाफोरखौ मोनसे? बे बाथ्रानि सायावथ' आङो रिप्लाइ होनो गोसो गैयामोन, खिन्थु नोंथाङा जिहेतु सोंबाय आरो गोबांनि कमेन्ट्स आरो गोबांनि मालाबा जोङो खोनानो मोनो जे गावनि पलिटिकेल फिल्ड बानायनो थाखायसो बिथाङा खामानि मावगासिनो दङ। दा बे बाथ्राखौ आं स्पष्ट भाबै उइथ माने क्लियार माने माइन्ड एन्ड स्पिरिट आं बुंनो सानो जे दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मिरु आफादनि टिमाव जों जिखिनि टिम दङ जोङो फुल स्पिरिट माहारि दानायनि थाखाय खामानि मावबाय थादों, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावदों, माहारियाव फैनाय मोनफ्रोमबो इस्युफोरखौ जोङो रिजल्भ खालामनानै ट्राबल सुट थानाय खामानि मावगासिनो दङ आरो आंनि आरो जोंनि टिमनि प्रायरिटिया, एबसुनि प्रायरिटिया जाबाय, गिबिया जाबाय जाति माहारि नेसन, बड' नेसना फार्स्ट, बिनि उनावसो आं। बे आंआ सिगां नङा, सिगाङा जाबाय बर' जाति, बर' माहारिबाद
बिनि उनावसो आं दा बेखायनो आं जुदि पलिटिक्सआव फैनायनि आंहा जुदि इन्ट्रेस्ट दङमोनब्ला आंनि थाखाय गल्डेन माने स्कप आरो चान्स आरो टाइमा जाबाय 2020 27 जानुवारि सुक्तिनि उनावमोन बे समाव एबसुनि गासै बिबानगिरिफ्रा माने जायफोरा पलिटिक्स खालामगोन बा पलिटिकेल फिल्डआव थांगोन बिथांमोना ओंखारलांदों 2015 आव बालिपारायाव सारिदुवाराव जानाय जि जोंनि कनफारेन्स बे टाइमाव प्राय 9-10 जन एबसुनि बिबानगिरि मावथिफोरा बिथांमोना बिराद गोलाव बोसोर मावबाय 20-25-30 बोसोर आरो बिथांमोना माने रिटायारमेन्ट लादों बा एबसुनिफ्राय बिबान एंगारदों आरो बिनिनो मेक्सिमाम मानसिया पलिटिक्सआव थांदों मालाबा सोरबा पलिटिक्सआव थाङो मालाबा ससियेल लाइफआव थांगोन मालाबा सोरबा साख्रि मावगोन गुबुन गुबुन फिल्डआव थांगोन एबसु माने पलिटिक्सआवल' थांगोन बेबायदि नङा 2020 नि उनाव बे आंनि गल्डेन चान्समोन कारन सुक्ति जाबाय आंबो आन्दलनकारिनिनो सासे मावथिमोन प्रमद बर'जोंबो आं आगदा आगसि थाफानानै मावग्रा सासे आंबो मावथिमोन गतिके बिथाङा ओंखारबाय आंबो ओंखारनांगौखामोन आरो ओंखारनानै आङो पलिटिक्सआव थांनो हानाय आंहा 100% स्कप दङ आंनि जि गामि बे गामियावनो आंहा मोनसे समस्ति दङमोन बे समस्तियावबो आं गेलेनो हायो गुबुनावबो गेलेनो हायो आंबो क्लेम खालामनो हायोमोन जे आंबो आन्दलनकारि सासे मावथिमोन आंनोबो टिकेट नांगौ आंबो माने पार्ट अफ द पलिटिक्स पार्ट अफ द गभर्नेन्स सिस्टेमाव आंबो फैनो लुबैयो माने सिस्टेम आरो गभर्नमेन्टनि गेजेरजों आं रायजो राजाखौ सेवा खालामनो लुबैयो खिन्थु बे समाव बयबो रायलाय होनलाय जे एबसुखौ नोंथाङा लिड खालामनांगौ जातिनि माने सार्थआव आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ मावनांगौ होननानै बयबो आंखौ खावलायदों बे हिसाबैनो आंनियाव खुनु बेबायदि बादा फैयाखै जे आं मावा आं हानाय नङा आं पलिटिक्स खालामसै आंहा बेयाव माने इन्टारेस्ट गैला आं पलिटिक्सआव इन्टारेस्ट आं जेबो बाथ्रा बुङा जाय टिमा जायफोर डेलिगेट हाउसआ आंखौ जेरैबायदि दायित्व होदों बिदिनो मावगोन फैयै फैयै 2021 आव जोंहा माने मा होनना बुङो गहपुराव कनफारेन्स जाबाय कनफारेन्स जानायनि उनाव बिबान एंग्लायनाय जादों दा बेबायदिनो जोंहा लरेन्स इस्लारि जोंनि गाहाय नेहाथारि बिथाङा बिबान एंग्लायबाय आरो रमिअ पि नार्जारियाथ' सिगाङावनो थांदों आरो गुबुन गुबुनफ्राबो बिबानखौ एंग्लायदों आरो माखासेया पलिटिक्सआव थांबाय माखासेया गावबा गाव ससियेल लाइफआव थांबाय 2021 आबो आंनि थाखाय गल्डेनमोन कारन 2021 नि एप्रिल दानाव माने एसेम्बलि इलेक्सन फैगासिनो दङ कारन पलिटिक्सआव थांनोबा नोङो इलेक्सन माने इलेक्टरेल पलिटिक्सआव थांनांगोन हय नोङो बेयाव रिप्रेजेन्टेटिभ काउन्सिलावनो जा एसेम्बलियावनो जा एमपियावनो जा दा बै स्कपआबो आंहा दङमोन आरो आङो जुदि माने बुङो जे आंनोबो मोनसे सिट नांगौ डेफिनेटलि बबेबा नङा बबेबा पार्टियाथ' आंनो होगौमोन नङा होमबा दा बेखायनो आंहा बे गल्डेन स्कपआ दङ खिन्थु आं बे स्कपखौबो आङो लायाखै दा बेखायनो सोरबाया जुदि आंखौ बुङोब्ला जे पलिटिक्सनि थाखाय बे खामानि मावगासिनो दङ नेक्स्टआवथ' बेबायदि सम्भाबना कुनु बेबायदि इलेक्सनानो गैया सोरबा बुंनो हागौ जे भैरबकुन्द समस्तियाव बेहाय इन्टारेस्ट दङ भैरबकुन्द समस्तियाव माला इलेक्सन जागोन ना जाया आं बिनि सायाव कुनु इकुवेसनखौनो लाखियाखैखा आरो बेबायदि आंनियाव बेबायदि सिन्ता दा जेबो गैया आंनि प्राइमारि आरो प्रायर डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिया जाबाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आरो बे दायित्वखौ आंनो होदों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया माला जोबहैगोन बेखौ रावबो मिथिया खिन्थु जों बुंदों जे गोख्रै जानांगौ आरो एबसुआ बे बिबानखौ रुजुनानै हाबा मावदों खिन्थु एबसुआ जाबाय बाहेरायाव थानानै हाबा मावग्रा आफाद एबसुआ जाबाय फिल्डआव थानानै हाबा मावग्रा आफाद एबसुआ खावलायनो हायो बुंनो हायो प्रेसार खालामनो हायो खुद्रिनो हायो मावाब्ला आन्दलन खालामनो हागोन गणतान्त्रिक आन्दलन बिकल्प पन्था हिसाबै नाथाय सिङाव थांनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसन खामानि मावनो गोनाङा जाहैबाय सरकाराव जायफोरा दङ दा काउन्सिलखौ जायफोरा सालायदों आरो एसेम्बलियाव जायफोर मन्त्रि आरो एमएलए दङ पार्लियामेन्टआव जायखौ जोङो दैथायहरबाय बिथांमोना सरकारनि टेबोलाव प्रसेसआव दिनै दङ आरो मस्ट माने सुइटेबल आरो इजिएस्ट वेया जाबाय पलिटिकेल लबि आरो पलिटिकेल एडभकेसिनि गेजेरजों बिथांमोना प्रधान मन्त्रिखौ दिनैबो मोनो गाबोनबो मोनो हम मिनिस्टारखौ दिनै गाबोन एट एनि टाइम बिथांमोननि थाखाय दरजाया खुला जोंनि थाखायबो दरजाया खुला खिन्थु जोंनो माला टाइम होगोन बे टाइमखौ जों नेनांगोन फारसेथिं चिफ मिनिस्टारनि थाखाय सोरबा मन्त्रि आरो एमएलएनि थाखाय चिफ मिनिस्टारा अलवेज दरजाया अपेन आरो काउन्सिलाव जाय सरकार दङ बिथांमोना जिहेतु एलायन्सआव दङ बिजेपि आरो इउपिपिएल एजिपि स्टेटआव आरो काउन्सिलाव बिथांमोननि थाखाय एट एनि ममेन्ट बिनि डिसकासना जायो दा बेखायनो
माने गुबै मुल दायित्वआ जाबाय बिथांमोननि आरो फिल्डआव आरो ग्राउन्डआव खामानि मावनांगौनि प्रेसार बिल्डिंनि दायित्व जोंनि दायित्वखौ जों मावगोन बिथांमोननि दायित्वखौ बिथांमोना फालियो आरो बिथांमोना मावनो हायैखौ जोंबो दाय होनानै लाब गैया जोङो माने मा हानांगौ मा हानाङा जोंनि बे सिन्थायाव दङ आरो जों बबेसिम लिमिटेसन जोंहा दङ जों बेखौबो मिथियो खिन्थु सोरबाया मावनो हायैखौ जोंबो दाय होनानै लाब गैया आरो जोङो रायजो राजानो जोङो जेब्लाबो खिथाबोदों जे दिनै मा जाखो गाबोन मा जागोन आरो समफोर मा जाहैगोन बे बाथ्राखौ जों खिन्थाबोदों दा बेखायनो जोंनियाव खुनु दुग दाग माने लाखोमानाय सिखोमानाय जेबो बाथ्रा गैया रायजो राजाया बिनि सायाव डे टु डे स्पष्ट मिथिगोन आरो रायजो राजानि कनसालटेसन रायजो राजानि फिडबेक पाब्लिक डमेनाव जों जोंनि हाबा मावनायखौ जेब्लाबो जों लांगोन नंगौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों गोबां बाथ्राखौ सावरायबाय आरो बिथांनिफ्राय BTR Accordनि सोमोन्दै मिथिना लाबाय BTR Accordआ दासान्दि माबायदि जानानै दङ बेनि सोमोन्दै रोखायै बिथांनिफ्राय नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनथिहोबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि दि थासारि बेनि सोमोन्दैबो बिथांनिफ्राय मोनथिबाय STनि सोमोन्दै बिथांनिफ्राय जोङो मोनथिना लाबाय आरो लोगोसेनो गोबां बाथ्राखौ बिथांनिफ्राय नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनथिहोबाय नैबे समाव नोंथांनि बेसेन गोसा समखौ जोंनो होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावो गोजोन्थों नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738